হাই আবুল, ভালনে? থেংক ইউ মোৰ এলবি দেখাৰ কাৰণে। আবুল তুমি মোক আইডি দুটা দিছা ন, মই বেক কৰিম বাৰু। তুমি শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই পেলাই আইডিটো দিছা, অকণমান লংটো চাই দিবা, তেতিয়াহে আনচাপ নহ'ব ন। আজি মোৰ 12টা আন হৈ গৈছে শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই পেলাই, মানে গোটেইখিনি ফ্ৰেণ্ড হৈছিলে, সেইকাৰণে গোটেইখিনি আনচাপ হৈ গ'ল। সেইকাৰণে তুমিও লং ভিডিঅ' এনে গোটেইখিনিতো চাব নোৱাৰে, সেইটোও মই জানো। 3 মিনিট ভিডিঅ' চাই দিবা, ময়ো তোমাৰতো 3 মিনিট ভিডিঅ' চাই দিম বাৰু দেই। মই ৰিটাৰ্ণ কৰিম বাৰু, তুমি চিন্তা নকৰিবা, এনে হ'লেও মই এলবি দিয়ে থাকে আৰু ন। কি খবৰ? মোৰ খবৰ ভাল আবুল, মই ঠিকে আছোঁ বৰ্তমান। ডি ক্ৰিয়েশ্যন ফটোগ্ৰাফী, হাই ডি ক্ৰিয়েশ্যন, ভালনে খবৰ? আৰু আবুল ব্লগছে কি কৈছে, অট'মেটিক নে মানে কি ক'লা আবুল? মই বুজিয়ে নাপালোঁ। মানে আজি লগালগ মানে মোৰ চব আনচাপ হৈ গৈছে, মানে 12টা মই আজি ফ্ৰেণ্ড হোৱাটো, মানে সিহঁতি গোটেইখিনি মানে শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই পেলাই ফ্ৰেণ্ড হৈছিলে। তাৰপিছত মইতো সিহঁতক 3 মিনিট 4 মিনিট চাই দিছোঁ, কিন্তু দুটাও চাব লাগিব। ओमफ्राय जोंहा অট'মেটিক কি? মই বুজি নাপালোঁ আবুল, আকৌ দি দিয়াচোन তুমি। বইজ फेन्दा गुफुर, हे मा होनहरो नोंलाय? मा खबर? बइज डिग्रेसन ফটোগ্ৰাফী ভাল বৰ্তমান। আচ্ছা, ভালে হ'ব লাগে বাৰু। কি কৰি আছা? ভাত পানী খালা নাই? ডিগ্ৰেশ্যন মই চাই ল'ম ৰ। আচ্ছা চাই ল'বা। আবুল মই ৰিটাৰ্ণ দিম বাৰু, তুমি চিন্তা नकरिबा दे। आबुले बयसे কি ক'লে আমাৰ मा ओंख्रि जाया बिबारैनो? जाथ'वाखै, जागोनसो, संनानै दोनदों आङो मैथा ना। नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो? ओमफ्राय आबुले কি কৈছে, মই শ্বৰ্ট চোৱা নাই, ভিডিঅ' চাই দিলোঁ, 1-2 ভিডিঅ' চালোঁ। সেইটো 1 ভিডিঅ' চালেও সেইটো শ্বৰ্টে বুজায়। 1 মিনিট সেইটো মেক্সিমাম মানে 3 মিনিটটো চাই দিব লাগে। সেইকাৰণে মই তোমাক সেইথনে কাৰোবাক মাজনী এলবিত কৈ আছিলোঁ না, লং ভিডিঅ' চাবা বুলি। তোমাৰো আন হ'ব, মোৰো হ'ব। অকল মোৰতো হ'লে বেলেগ কথা, তোমাৰো হ'ব না, দুটাৰো হৈ যাব। সেইকাৰণে ইমান কষ্টকে MB চাই মেলি ফ্ৰেণ্ড হয়, আকৌ কেলে আনচাব হোৱাটো বিচাৰানো? অকণমান লংটো চাই দিবা, মইতো চাওঁ ন। বইজ লাইক ডান, থেংক ইউ लाइक होनायनि थाखाय। बइज डिग्रेसन आनसाब जायाखै नोंनिया। आनसाबथ' माबायाव देखाया, माने बै साबासो माने खमायलाङो, मिथिबायना? डिग्रेसन साबासो खमायलाङो माने। नोंजों आं मैयाना दहायसो जानायमोन, मिथिया? नों लं नायदोंबा आंबो लं नायदोंबा जेबो जाया बियो। ओमफ्राय बइज नारजि आलु बेदर बिबारि, बा गोथावथारहाय माथो, गोखाजों मेजेमजों। जोंहा गौतम बसुमतारी फैदों, नाब्ले बाजै। दे आं नाब्लेयानो दे। ओमफ्राय আবুল ব্লগে কি কৈছে, ফাৰ্ষ্ট ভিডিঅ' আপোনাৰ ভিডিঅ' 1 মিনিট অৰ হয়। ঠিক আছে, পিছত আছে ন, কিবাটো আছে, 3 মিনিট ভিডিঅ' আছে, 4 মিনিট 7 মিনিট 10 মিনিট 11 মিনিট এইবিলাকতো চাব নালাগে বাৰু আবুল। 3 মিনিট চাই দিয়া। डिग्रेसन होनदों आरोना। मा खबर डिग्रेसन? मोजां ना? ओमफ्राय जोंहा बइसा र', आं ओंखाम जानो दा फैफिनगोन आं। दे खालि जानाय लोंनायल'थार आंनि एलबियाव, फैग्रोमोना। ओमफ्राय गौतम बसुमतारी लोमजानासो दं आं, नाब्ले बाजै। मालाय ओमफ्राय लोमजाखो, मुलि जादोंना जायाखै? मुलिफोर जा। जोंहा रेबेल लिडारा फैदों, जोंहा लाइक दानाबो होनदों, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै। ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि फैदों, हाय हेल' बिबार सना होनदों, हेल' आगै मा खबर? थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै। दिदोमस्रि दहाय आङो नोंनि एलबियाव थांबा गुरायबाय थाबाय, नोंनि एलबियाव नेटानो स्ल', नोंनासो जाखोना आंनासो जाखोमोनथाय। ओमफ्राय मा खबर? मोजां आगै आंनि खबरा, नोंहालाय मा खबर? ओमफ्राय लाइक दान, थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय दै। ओमफ्राय गौतमा मा होनखो, मैयानिफ्रायहाय बाजैनो दे, हौवाफोर लोमजानाया थाब हामोहाय, हिन्जावफोर लोमजाबासो थाब हामा। बयसा गुफुर होनदों आरोना, दे नोंहा नामखौनो माबा गुफुरसो दोनलायलांबाय।
गुफुर नङाना आङो गोसोमसो। ओमफ्राय गासैखौबो आंनि बेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे एसे दसे सम होनायनि थाखाय आरो दसे सम होगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय नोंथांमोनखौ आरो। दासो फैखादों आं फैनाया जास्ट 6 मिनिट जादों आरो 2 मिनिटनि उनावसो मानसि फैदों आंनियाव। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो आं आनसाब खालामफिननि र'। हाय मानो? आंबो खालामफिनगोन होनबा नों खालामबा। र' नै एसे आगोलाव साथामसो आगैफोर लोगो जादों आरोना बिसोरबो सर्ट जादों आरोना सर्टआवसो लोगो जादों। ओमफ्राय जोंहा रेबेला गैया मा होनखो दिदोम आब' आंजों लोगो जादो। दिदोम आगै लोगो दंना गैया रेबेलजों लोगो जा? लोगो जालाय दे। गौतमा लाभ बेराम जादों नाब्ले बाजै आइसोर माबायदि जायो बेबा लाभ बेमाराबा खिथाहरलाय एसे। माबायदि जायो खोन्थाहर। जों बयबो खोनासंनि ना लोगोफोर। दे खिथाहरलाय माबायदि लाभ बेमारा ओमफ्राय मा मा ओंख्रि जाना फैखो आंनि एलबियाव खिथाहरदो दे। गौतमा मा होनखो उदै सादोंलै बाजै सोर लोमजादों लोमजादों बै। आच्छा उदै सादों आरोना मानो उदै साखो? बाराद्राय सिग्रेट सोबोनदां? ओमफ्राय डिग्रेसना जोंहा लं भिडिअ नायनानै साब खालामफिनगोन। नों थाब खालामाबा नै दाहायनो आनसाबबो जानो हानाय गाबोनबो जानो हानाय। ओमफ्राय आंथ' जायजों लोगो जायो 3 मिनिट 4 मिनिट आङो भिडिअ नायबायबो ओमफ्राय लोगो जाबायबो आङो। आं रावखौबो अयनायबो खालामनो लुबैया ओंखायनो आंखौबो अयनाय खालामजाबाथाय आं एसे बोरैबा दुखु मोनो आरोना। ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि आगैया मा होनखो अके रेबेल होनदों लोगो जागोननो रेबेल ओमफ्राय जोंहा गौतम आगैया लाभ बेमार नङा मा नोंनो होनदों आरो लाभ बेमार होनदों आरो ओंखायनो सोंदां। प्रान्जल शइकिया কি খবর ভাল प्रान्जल मो खबर তোমাৰ खबर কি ভালনে? ओमफ्राय जोंहा गौतमा मा होनखो आं सिगारेट सोबा मा? सोबाबालाय मोजां आरो दे। ओमफ्राय दिदोम आगैया मा होनखो हेल' गाइस নিউ ফ্রেন্ড কাম আমাৰ দিদমশ্ৰীয়ে মাতি আছে কোনোবা যদি নিউ আছে ফ্ৰেণ্ড হ'ব পাৰিবা বুলি। ओमफ्राय जोंहा प्रान्जल शइकिया মোৰ এলবিত তুমি নাহা। প্ৰাঞ্জল তোমাৰ এলবি টাইম আৰু মোৰ টাইমটো মানে মই ফ্ৰী হ'লেহে যাব পাৰি ন মই মানে ফ্ৰী নহওঁ আৰু অকণমান বেছিকৈ বিজি থাকোঁ সেইবাবে মই যাব নোৱাৰোঁ। একো নাই কেতিয়াবা মই সময়টো মিলিলে যাম বাৰু দেই প্ৰাঞ্জল শইকীয়া চিন্তা নকৰিবা। নে কিছুমান টাইমবিলাক আমি ফ'ল' কৰিব নোৱাৰি আৰু ন। दिदोमस्रि बसुमतारी नेट स्ल' सोरना आगै आंना ना नोंना? ओमफ्राय लिपि किचेन आसाम ब्लग हाय কি খবৰ? লিপি মোৰ খবৰ ভাল তোমাৰ কি খবৰ ভালনে? আৰু কি ভাত খালা কি চব্জি বনাই আহিলা মোৰ এলবিত? ओमफ्राय गौतमा मा होनखो 5 आइडिजों फै बा যাৰ যাৰ 5 आइडि আছে আমাৰ গৌতম বসুমতাৰীৰ লগত এক্সচেঞ্জ কৰিব পাৰিব। ओमफ्राय प्रान्जल शइकिया মোৰ আজি 4 আনসাব হৈছে হ'ল। আচ্ছা প্ৰাঞ্জল শইকীয়া তোমাৰ 5টাহে হৈছে যথেষ্ট ভালহে মোৰতো 12টা হৈছে। কেনেকৈ বেয়া লাগিব কোৱাচোন তুমি? মানে শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই পেলাই মোৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈছিলে কিন্তু মই লং ভিডিঅ' 3 মিনিট মই ভিডিঅ' চাই দিছিলোঁ তেখেতৰ কিন্তু মোৰতো মানে শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই দিছে সেইকাৰণে আনসাব হৈছে। একো নহয় অকল মোৰতো হ'লে বেলেগ কথা তাৰো হ'ব মোৰো হ'ব দুটাৰো হ'ব একেহে কথা। সেইকাৰণে মানে 3 মিনিট বা 4 মিনিট ভিডিঅ'টো চাই দিব লাগে আৰু একেহে মানে দুটাৰো ভিউজ হ'ব আকৌ চাবো থাকিব। আমাৰ চাংমা মিক চেনেল আহিছে থেংক ইউ চাংমা মিক চেনেল হাই কি খবৰ? कैसी हो सांगमा जी ठीक है ना? और थैंक यू मेरी एलबी में आने के लिए। और रेबेल लीडर ब्लू आबो रो होनी आ गई ब्लू होबाय आं रेबेल नोंनो ओमफ्राय प्रान्जल शइकिया কি কৈছে হাই নিউ ফ্ৰেণ্ডছ যোনে যোনে নিউ আহিছে প্ৰাঞ্জল শইকীয়াৰ লগত ফ্ৰেণ্ড হ'ব পাৰিব চাংমা
মিক্স চেনেল আমাৰ প্ৰাঞ্জল লগৰ ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা যদি ফ্ৰেণ্ড নাই गौतमा मा होनखो एमबि गैला बाजै आंना है नोंना आंनि एलबियाव फैबा एमबि गैलाल' होनो थगायसुला बेलेगनाव थांसिगोन आरो नोङो दे थांबानो जाबाय जेबो नङा ओमफ्राय जोंहा गौतमा मोनखो बाय दे बाय ओमफ्राय रेबेला हाय होनदों তোমালোকে চাই লোৱা যোনে যোনে নিউ ফ্ৰেণ্ড আছে ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা 5টাহে আনচাৰ হৈছে প্ৰাঞ্জল তোমাৰ চিন্তা নকৰিবা আকৌ মোৰতো আৰু 12টা হৈছে এনে বেকাৰৰ ফ্ৰেণ্ড বনালো কিছুমান মানে বুজি নাপায় আৰু হে কিনো ইমান লংটো চাই দিম মই চাপ পালে হৈ গ'ল হেনেকে ভাবে মানে সেইকাৰণে যাহাতা মানুহৰ লগত ফ্ৰেণ্ড বনোৱাও লোকচান আছে ओमफ्राय जोंहा रेबेला हाय होनदों बाय होनदों गौतमा ओमफ्राय बिफुल हेल' बाजै होनदों हेल' बिबोनां सना बिफुल मा खबर दिदोम आगै ब्लु होबायमोन आङो ओमफ्राय गौतमा मा होनखो रावनावबो थाङालै मा BM आ जोब्बाय MB आ जोब्बायहाय फाग्लिया बाजै फाग्लि লিপি কি কৈছে কালিৰ বিলাকক সাব কৰিলো দিয়া 24 আৱাৰ্ছ পিছত কিন্তু নেথাকিলে তথাপিও কৰিলো আচ্ছা নহয় মানে সাব কৰাটো মানে থাকি যায় কিন্তু এই সাব কিবা নাম্বাৰটোহে আমাৰ সাবস্ক্ৰাইবাৰটোহে কমি যায় মানে এনে ওপৰত সাব কৰাবিলাক থাকি যায় সবৰে চেনেলটো থাকি যায় ওপৰত চালে দেখি পোৱা যায় কিন্তু এই এটা দুটা এইবিলাকহে আন হৈ যায় কাৰণ কিহৰ কাৰণে হয় সেইটো ভালকে নাজানো মই যোনে ফ্ৰেণ্ড হৈছে আন হলেও নহলেতো দিব লাগিব ন মোৰো আন হৈছে ময়ো ৰিটাৰ্ণ কৰিছো সিহঁতক बिफुला मानखो मोजांहाय होनदों दे मोजां जानांगौ ओंखाम जाबाय नामा बिफुल जोंहा प्रिया फैदों हाय आबु होनदों हाय आगै प्रिया दानिसो लोगो जादोंमोन जोङो आङो दाहाय मा होनो एसे गोबावबो जानो हागौ आरोना रिटार्न हरनाया आन खालामाबानो जाबाय आं रिटार्न हरफिनखागोन जेबो नङा थेंक इउ प्रिया आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय लं भिडिअ 3 मिनिटसो नायनानै होदे आगै आंबो नोंना सर्ट ना मासोना गोलाव होनो नाजा आं नायबाय थागोन दे ओमफ्राय इयुन बर' ब्लु लाना कमेन्ट डिलिट खालामब्ला माबा जायो नामा आब'नो जेबो जाया बियो ब्लुजोंथ' जेबो खोथायानो गैया जायखिया ब्लु लानाया माने ब्लु होयोबा माने डाइरेक्ट माने सोरनिबा चेनेलाव थाबनो थांनो हायो बेल'सो आरो सोरबा ब्लु लानानै थांनायनो सोरबा गालाङाखैनो रिमुभ खालामनायनो बेथ' जेबो आंनि थाखाय जेबो जाया आंनि बुजिनायाव आरो आङो बिदिसो सानो आरो ओमफ्राय गौतमा मानखो 90% जोब्बाय एमबिया बाजै दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा सिबिया रानी बसुमतारी फैदों কোনে মোৰ লগত জইন হবা কমেন্ট কৰি ৰাখিব যোনে যোনে ফ্ৰেণ্ড হ'ব আমাৰ সিবিয়া ৰাণী বসুমতাৰীৰ লগত ভিডিঅ' চাই পেলাই 3 মিনিটমান ভিডিঅ' চাই চাব কৰি কমেণ্ট দি আহিব তাই ৰিটাৰ্ণ কৰিব হেনো ओमफ्राय बिफुल नार्जारी जाबाय मा ओंख्रि जाखो बिफुल ओमफ्राय लिपि नতুন আছে নেকি আহিব কোৱা আছে চাই লোৱা কোনে কোনে নতুন আছে নামটো কৈ লোৱা আহা বুলি আহি যাব सांगमा मिक्स चैनल मैं ब्लू दे रहा हूँ आपको ब्लू दे दिया ओमफ्राय एच कोक्सी सांगमा ब्लॉग दीदी थैंक यू मेरी एलबी में आने के लिए और लाइक देने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपको और कैसे हो सांगमा दीदी और सांगमा मिक्स चैनल कैसी हो और कोक्सी सांगमा जी आप भी कैसी हो प्रिया बसुमतारी जागोन आब' आं गोदानसो खुलिदोंमोन नालाय दे जेबो नङा माने होननायखौ गाज्रि मोननाङा आरोना गोदान नालाय एसे बुंनांगौ जायोना जोंबो गोदान समाव जोंबो गोदान बारा गोबाव जायाखै जोंखौबो माने फोरोङो आरोना बे एसे सिनियरफ्रा आरो जोंबो बारा रोङामोन आरो दे আমাৰ হিমাদ্ৰী বি বৰুৱা আহিছে হাই হেল্ল' বুলি কৈছে হাই হিমাদ্ৰী কি খবৰ ভালনে ओमफ्राय মোৰ খবৰ বেছি ভাল নহয় ভাল বেয়া মাজতে আৰু কিন্তু বেয়াটো বেছি আছে ভালটো কম আছে আৰু दे गोमसार अफिसियेल आहाम होनदों जोंहा गोमसार थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय
ओमफ्राय नोङो दोनबायमोन नामा एलबिखौ गोमसार गोमसार नोंहाथ' दिनै नाया एकदम ना ओंख्रि ना गोगोम जाबाय नोङो उदै बेरफ्रांलायनाय ओमफ्राय जोंहा सांमा मिक चैनल न्यू फ्रेंड प्लीज कम जो लोग नया है सांमा से फ्रेंड करिए गोमसार आयौ फैग्रोमोन ना मा ब्लु बिखो ना लोगो जाथारनोसै ओमफ्राय जोंहा हिमा देवी बरुवा निउ प्लिज কাম যোনে যোনে নিউ আছে আমাৰ বৰুৱাৰ লগত হিমাদ্ৰীৰ লগত ফ্ৰেণ্ড হ'ব পাৰিব বিপুল নাৰ্জাৰী थास' आथिं आरो ना गोथावथारहाय ओमफ्राय गोमसारा मय होनदों आरोना नों गोदान जाहैबाय ना मा जाखो আমাৰ गोमसारे नতুন বুলি হাত দাঙিছে চবে জয়েন কৰি লোৱা দে ओमफ्राय सिबियारानि आगैयामानखौ जोंहा आंना बेट्रि गैया बिबारि जइन खालामनो थिन আচ্ছা আমাৰ सिबियारानि बसुमतारी তাত মানে বেটৰী ল' আছে বুলি কৈছে তোমালোকে গৈ পেলাই ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা কমেণ্ট দি থবা তাই ৰিটাৰ্ণ কৰিব কৈছে বেটৰী নাই বোলে जो लोग सिबियारानी से फ्रेंड नहीं है ज्वाइन करिए उसका बैटरी लो हो गया बोला वो फ्रेंड बनने के लिए वो बोलने के लिए दिया है आप लोग वीडियो देख के कमेंट छोड़ के आइए वो रिटर्न करेगा प्रिया आगैयामोन गोजा गाज्रि मोना आब' दे गाज्रि मोनाबालाय जेबो नङा आगै थेंक इउ हिमाद्रि निउ प्लिज जइन करा मय 24 आवार्स पिছত बेक दिम गोमसारा मानखो प्रिया बसुमतारी हाय ओमफ्राय जोंहा गोमसारा प्रिया बसुमतारी लोगो जानो फै आंजों नै प्रिया नोंखौ लोगो लेंहरदों लोगो जानो लोगो जालायदो ओमफ्राय हिमा देवी बरुवा गोमसार जइन प्लिज गोमसार माতি আছে আমাৰ হিমাদ্ৰীয়ে লিপিয়ে কি কৈছে নিউ ফ্ৰেণ্ড কাম আমাৰ লিপিও মাতিছে নিউ কোনোবা আছে যদি ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা প্ৰিয়া বসুমতাৰী जागोन दे आदा गोमसार होनदों लिपि किथियाने কি কৈছে মই কাইলৈ বেক কৰিম गोमसारा ओके पक्का रिटर्न मिलेगा गोमसार हिमाद्रि हाय ओमफ्राय डिग्रेसना मानखौ जोंहा आंनिया थिगानो दंखायो खोमा बाजैनो दे थिगानो दंखायोबा जेबो नङा बिबोनांसना जेबो नङा दे ओमफ्राय लिपिए কি কৈছে অকল ভিডিঅ' চাই কামেণ্ট কৰিবা ফ্ৰেণ্ড বলো বুলি কেলে হ'ল অকল ভিডিঅ' চাই কামেণ্ট কৰিবা ফ্ৰেণ্ড বলো বুলি কেলে হ'ল লিপি কি ক'লা আমাৰ কিবা एमबि जोब्बाय आंना होनदों बिफुला इच दे जोब्बायबालाय जेबो नङा ओमफ्राय प्रियाया मानखौ बयबो आंजोंबो लोगो जादो दे जोंना प्रिया आगैया लोगोसो दे ओमफ्राय लोगोसो देलायनांना जाम्बि रायज्लायब्रेलाय लाङो जोंहा प्रिया आगैया गोदानसो ओमफ्राय सोरबाफोर प्रियानावबो थांनानै लोगो जानानै होदे गोदानसो ओमफ्राय बिसि थांनोना बेबो मालाय हारसिंनो बेनावसो थांनो जायो बयबो थांलायलायनानै लोगो जानानै फै ओमफ्राय इयुन बर' कामेन्ट थाङाखै नामानो कामेन्ट माने कामेन्टआथ' सोरनाव आगै र' आं नोंनाव ब्लु होनि दे होमबा श' जागोनदां ओमफ्राय हिमाद्रि কি কৈছে गोमसार जइन करा मैं 24 आवर्स बाद बैक करूंगी अच्छा गोमसारा आपको बोल रहा है हिमाद्री ने ज्वाइन करने के लिए 24 आवर्स के बाद बैक करेगा बोल के डिग्रेसन गाबोन 6 AM आव आपडेट जाफिनगोन बाजै बे माने मा होननाय जाखो डिग्रेसन दे एसे आं मोनथियो खोथाफोरखौबो खिथाहरदो बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय गोमसारा मानखो लिपि हाय गोमसारा हिमाद्री 5 दिन होल আপোনাক জয়েন हुआ বাট মোক ৰিটাৰ্ণ নাই দিয়া ন আচ্ছা হিমাদ্ৰী তুমি আকৌ ফ্ৰেণ্ড হ'বলৈ মাতি আছা তুমি ৰিটাৰ্ণে কৰা নাই ৰিটাৰ্ণ কৰি দিয়া আকৌ ৰিটাৰ্ণ নকৰাকৈ নাথাকিবা যাৰ মনত থাকে ন যোনে যোনে যাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈছে মনত থাকে जोंहा दिदोमस्रि बसुमतारी बिपुल नार्जारी खामानदों बिपुल नोंखौ लेंहरदों लिपि किय रिमुभ करिला आक' दिया एकো নহয় प्रिया आगैयामानखो आं थांथ'नोसै दे आब' दा फैफिनगोन दे जेबो नङा गोमसारा होनदों गोमसार अफिसियेली কৈছে হিমাদ্ৰী অলৰেডি ফ্ৰেণ্ড আছে 5 দিন হ'ল আপোনাক নিয়ৰৰ এলবিত জইন কৰিছোঁ মই আপুনি 24 পিছত কৰিম কৈ হিমাদ্ৰীয়ে কৰা নাই মানে ন 5 দিন হৈ গ'ল
কমেণ্ট চেক কৰি পেলাই দিলে হৈ গ'ল ন YT ষ্টুডিঅ'ছ গৈ পেলাই নটিফিকেশ্যন চালে ডাইৰেক্টকৈ পোৱা যায় আমাৰ লিপিয়ে কি কৈছে ফ্ৰেণ্ড হ'লো বুলি ক'লে হ'ল আচ্ছা এই আমাৰ লিপিয়ে কৈছে ফ্ৰেণ্ড হ'লো বুলি ক'লে হ'ল বুলি কৈছে আমাৰ মইন্ত্ৰী চাংমাই ব্লগ ইমান দিনৰ পিছত আজি আহিছা ন থেংক ইউ মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে মইন্ত্ৰী ওমফাই কি কৰিছা কৈছে মোক মই একো কৰা নাই মই এলবি দি আছোঁ কথা পাতি আছোঁ চবৰ লগতে ओमफ्राय थेंक इउ दे मइन्ट्री মোৰ एलबि अहार কাৰণে गोमसार अफिसियेल डिग्रेसन लोगो जानि फै ओइ डिग्रेसन खारबाय नामा नोंलाय लोगो जादो जोंहा गोमसारजों ओमफ्राय जोंहा गोमसारा प्रियार'नो आगै थांथ'नो होआखै प्रियाया नोंखौ थाथ'नो होदों माबा सावरायनोनो ए बयस हेल' होनदों आरोना हेल' ए बयस ओमफ्राय ए बयसआ बिबारि होनदों आरोना मा जाखो ए बयस नोंथाङालाय ओमफ्राय लिपिया मा होनखो जोङो हकलुके हाय बुलि কৈছে आमा लिपिये ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनखो नै ओरैसो गाहाम लोगो जायाहां नोंजोंनो लोगो खासोना नङाबा আৰু যোনে যোনে লাইক দিয়া নাই লাইক এটা এটা মাৰি দিবা আৰু দেই কাৰণ তোমালোকৰ কমেণ্ট পঢ়ি পঢ়ি বাগৰি যায় আৰু ন এলবি মালিকে সেইবাবে লাইক দিলে আৰু মনবিলাক শান্তি লাগে ओमफ्राय जोंहा ए बयसा मा होनखो बिबारि ना होनदों आरो ओमफ्राय गोमसारा आहाम होनदों आरो गोमसार दहायनिया नोंना एलबियाव खालि हिन्जावफोरखौल' देखायबाय थाथारो नामा उनथिंजाय जिरायनानै ओमफ्राय जोंहा सांमाय ब्लगसे हायोसे न ओमफ्राय जोंहा प्रिया साबदान प्रियाया थांबायसो खोमा ए गोमसा जालायदों बिक्रमआ गावनि एलबियाव जि माबा सरिब देखायलायो नामा गोमसार जोंनि कमेन्टखौ फरायलाया बा ओमफ्राय जोंहा मइन्ट्री 7 आईडी प्लिज कम साथ साथ ओके गोमसार मइन्ट्री का मइन्ट्री बोले 7 आईडी আছে एक्सचेंज কৰিব পাৰিবা বাকি ফ্ৰেণ্ড হ'বলৈ গৈছে আহিব ए बॉयज मइन्ट्री मैं आपको 7 आईडी से सपोर्ट कर दिया प्लीज रिटर्न नायदो खसाना बिसा जाखोथाय মইন্ত্ৰী চাংমা ব্লগ চেক কৰাচোন তুমি আমাৰ এ বয়সে বোলে তোমাক 7 আইডিৰ লগত সাপোৰ্ট কৰিছে বোলে তুমি ৰিটাৰ্ণ কৰা নাই বোলে চেক কৰাচোন তাৰপাছত মোক ক'বা ओमफ्राय डिग्रेसन गोमसार ब्र साबदान आच्छा गोमसार दंना थांखो जोंहा डिग्रेसन फट'ग्राफि फट'ग्राफार माने साब खालामबायनो ओमफ्राय दिदोमागे मांखो जोंहा गाहाम होनदों आरोना ओमफ्राय मइन्ट्रीया ओके ए बय सात डिग्रेसन नंगौना नङाथाय नोंगोथाय मिनुजों गारबाय आं गोमसार अफिसियेल डिग्रेसन ओके वाइट ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो दैले आहाम होनदों आरोना माहालाय दैले नाम नुखो नोंलाय आगोलसो दैलेमोन ने आगै दालाय दिदोमस्रि एफा मोजां जाबाय नामा ओमफ्राय ए बयस নহ'লে মই फिर आन কৰিম আপুনি চেক কৰা মইন্ত্ৰী সোনকালে চেক কৰা নহ'লে বোলে আন কৰি দিব বোলে ओमफ्राय जोंहा मइन्ट्रीया एতিয়ালৈকে নাই কৰা আচ্ছা এনে জোকাই আছে তোমাক মইন্ত্ৰী গম পাইছা নাই এনে জোকাইছে ओमफ्राय जोंहा सारा ब्लग आगै फैदों थेंक इउ आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब' बिबारि सना जाथ'वाखै आगै आं संनानै दोनदों मैथाजों नाजों संदों नोंहालाय मा संनानै जानानै फैखो आंनि एलबियावलाय ओमफ्राय जोंहा सांमा ब्लग मइन्ट्री কি কৈছে साप নাই বহা কমেণ্ট নাই পোৱা আচ্ছা কমেণ্ট নাই পোৱা এনে জোকাই আছে তোমাক কৰা নাই
फुलमुथि बसुमतारी आगै फैदों हाय लाइक दान आब' थेंक इउ फुलमुथि आगै लाइक दान होनायनि थाखाय जोंहा फुलमुथि आगैया बबे समाव एलबि होयो आं दाबो खेबसेबो मोनफेराखैनो खोमा खिथालाय नों बेसे टाइमाव होयो ओमफ्राय सारास ब्लगा मा होनगोन जोंहा दासो संगासिनो आब' मैथ्रु बिबार आच्छा दे गोथावानो ए बयस ओके मयन्त्री मय आन करिम এতিয়া আপুনি চেক কৰা হেই ধেমালি বেছি হৈ গ'ল আৰু ন ময়ন্ত্ৰী তোমাৰ লগত এ বইছে सारा ब्लग लाइक दान दे आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै सना ओमफ्राय ए बयसा र' खालामनो आं बेखौ आननो है खालाम नामा মন্ত্ৰীয়ে কি কৈছে এ বইছ আন কৰি দিয়া আন কৰি দিয়া এনে ধেমালি কৰি আছে মন্ত্ৰী তোমাক জোকাব মন গৈছে বোলে फुलमुथि आगैया मानखौ मोनाखै नों गाबोन फै 9:30 सोआव आयु आच्छा आच्छा आं फुङाव ना बारा मालायनि एलबिफ्राव थांनो हायाहाय आगै आङो बिजि थायोना मोनाबानदायानो आङो बेलासि 3थानिफ्रायनो आङो सम होनो हायो ओमफ्राय फुंफ्राव बारा हाया दे आं दे आं ट्राइ खालामगोन दे आगै दे नों फैबाय थायोना आंनियाव ओमफ्राय फुलमुथि आगैया मानखौ अके माबा बेलासियाव मालाबा बेलासियाव होयो आच्छा आच्छा दे दे बेलासिफ्राव होबा आं थांनो हायो ओमफ्राय আমার মন্ত্ৰীয়ে কি কৈছে উপায় নাই নাই পোৱা কৰা নাইতো কৈছো আচ্ছা আচ্ছা কৰা নাই এনে ধেমালি কৰি আছে লিপিয়ে কি কৈছে হিমাদে তুমি মোৰ ফ্ৰেণ্ড হৈছানে নিখিমাদ্ৰি আমাৰ হিমাদ্ৰি তোমাক সুধি আছে আমাৰ লিপিয়ে ফ্ৰেণ্ড হৈছানে হোৱা নাই সুধিছে ए बयस ओके र' होनदों आरो ना लोगो गैयाबा लोगो जा फ्रेन्ड नाय जुदि फ्रेन्ड কৰি লোৱা চাংমা ব্লগ লগত আমাৰ ময়ন্ত্ৰীৰ লগত ए बयस ब्लू होलाय আচ্ছা মই ব্লু দিছো ओमफ्राय फुलमुथिया मानखौ मैया आं मोनाया र' मोनासियाव 6थायाव होदोंमोन 6थायाव होदोंमोन आरोना होमबा आं उन्दुदोंमोन खोमा आङो अनलाइन थाबा आं नटिफिकेसन फैबाथाय मोनबाथाय आं थांखायो दे जेबो नङा आं मालाबा ट्राइ खालामगोन दे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रि जाथ'वाखै आगै संनानै दोनदों मैथा ना संनानै दोनदों आं नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय डिग्रेसन भइसआ जोबोद क्लियार बाजै मा मानसि मा मिस लादो मा होनखोथाय मा मिस लानो आंनि रावा बिदिनो खाब्रां खाथां बर'नि राव नालाय खाब्रां खाथां बुजियासै आं मासि लादो ना मा होनखो ओमफ्राय खाराबिस ब्लग हेल' आब' हेल' आगै खाराबिस ब्लग मा खबर थेंक इउ आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे मा खबर खिथाहरदो ओमफ्राय जोंहा ए बयस मयन्त्री আপুনি ইতি কিমান আশা আপোনাৰ চাই ল'বা মই আন কৰিম 7 आइडि है जाद जाद होनबाय थायो नोङो मालायखौ ओमफ्राय जोंहा फुलमुथि आगैया मानखौ जायाखैनो दासो संगासिनो आं सङाखै मा ओंख्रिथाय मिन्थिया आच्छा दे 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 डिग्रेसन मा मैगं लादों होनदों मा माइक लादों होनदों आच्छा आच्छा माइक आच्छा सर्ट लिरदों आरोना आं बारा फरायनायबो गैया नालाय ना बारा आं हमनो हाया बे कमेन्टफोरखौ हमबा जेने थेनेसो फरायना होयो आं मिथिबायना डिग्रेसन माइकथ' जेबो लायाखै आङो आं माइक जेबो लायाखै माइक लानो हानायनि जेबो गैया आंना मुला माबा गैया फायदा गैया ओमफ्राय जोंहा खाराबिस ब्लगा मा होनदों मा खबर आब' मोजां आगै मोजां बारा मोजांबो नङा आरोना मोजां गाज्रि गेजेरावनो नोंहाथ' मोजां खोमा ना ओमफ्राय जोंहा ए बयसा मा होनखो प्रमिस मयन्त्री আপোনাৰ এটিটা কিমান आइडियासा ल'बा मामा लिरो ए बयस मामा लिरो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आच्छा अके होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय मयन्त्री सांमा खाराबिस प्लिज बेक करो আচ্ছা ময়ন্ত্ৰী চাংমা ব্লগ তুমি কাৰাবিছ লগত কি ফ্ৰেণ্ড কৰিছিলা নেকি खाराबिस आगै नोङो नोंनाव लोगो जादोंमोन खोमा कमेन्ट चेक खालामना रिटार्न हरबानो जाबाय रिटार्न बिदों हनै माला लोगो जानायमोन खिथाहरलाय आंनो
মইন্ট্ৰী চিন্তা নকৰিবা ৰিটাৰ্ণ দিব মানে অকমান এদিন বা কেতিয়াবা লেট হ'ব পাৰে দিব দিয়াটো চিন্তা নকৰিবা। दे लोगोफोर कमेन्ट हरदो मानोथो सिरि सिरि थायो जोंहा डिग्रेसनाव थांखो ना माखो ओमफ्राय ए बयसा ओइ बिबारि दहाय आं बेनो सानाव हरदोंमोन नोंनि एलबियाव बे थांग्रोबायमोन आं हरना दोनदों बेनो आङो दहाय फुङाव एलबिखौनो होआखै फाग्लालाय खिथाना होनो नामा हारसानि होमबा नोंनो लाजिनांगोन र' खिथाथ'ला आङो दे डिग्रेसना दं बाजै आच्छा दे होमबा माथो सिरि खामेन्टबो हरा नोङो डिग्रेसन महर मोखांखौथ' नुखाया मा होनानै दोनदों ओमफ्राय जोंहा खाराबि ब्लगा आगैया मानखो अके মই লগ কৰি আছো আচ্ছা বেক কৰি আছো বুলি কৈছে আমাৰ কাৰাবিয়ে ए बयस मा होनखो नोंहा बिदिसो जालायबाय ए बयस खाथियाव मोननाय मोनबा नोंजों हाथनो नोंखौ ना गोदनायाव हाथुराजों एकदम देसोनो ना हासोदगौमोन आं खासिजों ए बयस मानखो दहाय मानखोमलाय सांमा ब्लग मइन्ट्री তোমাক বেগ দিব বুলি কৈছে আমাৰ কাৰাবিস ব্লগে আমাৰ सांमा ब्लगे বুলি কৈছে अफिसियेल फैदों मा बार्डे मा बाय थाखो बेलाय आंथ' बिराखै र' बिरनाय माने बिलुन माबा होदां थेंक इउ दे प्रितम आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा गार' मिक्स बि फैदों हाय गार' मिक्स बि थेंक इउ मेरे एलबी में आने के लिए थेंक यू सो मच और कैसी हो ओमफ्राय मइन्ट्री सांमा लाइक डान थेंक इउ लाइक देयार बाबे सांमा ब्लग मैना अफिसियेल लाइक डान बिबारि आयै गोसोखौनो सुदे मोनला थाबाय आं मैना फैनायखाय आंनियाव नोङो सानथाम जाबायमोन ना मैना आंनि एलबियाव फैयाखैमोन नोङो माबा गाज्रि मोनदोंमोन नामा मैना खिथाहरलाय थेंक इउ मैना नोंथांनिसिम आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय खाराबिस ब्लग आंजोंबो लोगो जादो सनाफोरनो जाय जोंहा खाराबिस ब्लग आगैजों लोगो गैया लोगो जादो दे सोर गैया नायनानै लोगो जाबानो जाबाय ओमफ्राय जोंहा मइन्ट्री কি কৈছে মোৰ এলবি টু থাকি দিবা অলপ টাইম বা মই মুড থাকো যদিও আচ্ছা অকে মানে মই যাওঁ তাৰপাছত মই কামেণ্ট নিদিওঁ মনে থকা কাৰণে কি মাত চাত নাই মানে মাত চাত দিলে ভাল লাগে আৰু এলবি থাকিবৰ কাৰণে মই গৈ পেলাই মানে অকমান দেৰি থাকি আকৌ আহি যাওঁ মানে ঠিক আছে চিন্তা নকৰিবা কেতিয়াবা মই নটিফিকেশ্যন পালে যাম বাৰু দেই ओमफ्राय लिपिए কি কৈছে আমাৰ হাই মইন্ট্ৰী মোৰ ফ্ৰেণ্ড হোৱা কাইলৈ পাই যাব ভিডিঅ' চাবা কমেণ্ট কৰিবা ফ্ৰেণ্ড হ'লে বুলি মইন্ট্ৰী তোমাক ফ্ৰেণ্ড হ'বলৈ মাতিছে আমাৰ লিপিয়ে ভিডিঅ' চাই পেলাই কমেণ্ট দি থ'বলৈ দিছে কালি বেগ দিব বুলি কৈছে আমাৰ লিপিয়ে লিপি ओमफ्राय गोमसार अफिसियेल गार' मिक्स हेल' আমাৰ মইন্ট্ৰীয়ে কি কৈছে লিপি বা মই কালি তোমাক ফ্ৰেণ্ড বনাইছিলোঁ তুমি বেগ নাই দিয়া আচ্ছা ঐ লিপি কি হ'ব তুমি বোলে আকৌ ৰিটাৰ্ণ দিয়া নাই বেচেৰা ৰিটাৰ্ণ দি পোৱা নাই বোলে ৰিটাৰ্ণ দিয়া খোৱা নাই ৰিটাৰ্ণ দি দিবা আকৌ পাহৰিলা চাগে কিজানিবা দিব মইন্ট্ৰী চিন্তা নকৰিবা আজি মুখামুখি হৈ গ'ল আৰু ন डिग्रेसन अके बाजै प्रफाइल सोलायबाय आच्छा दे प्रफाइलफोर सोलायबा माने सिनायाबाबो महरफोरखौ नुबा मोजां नाङो आरोना ओमफ्राय मयना अफिसियेला मानखो आं एलबि होनाया माब्रै फैनो दे बिबारि आच्छा दे जेबो नङा दे मयना दे मा ओंख्रि जाखो मयना ओमफ्राय আমাৰ सांमा ब्लग मइन्ट्री अके বুলি কৈছে गोमसार अफिसियेल गार' मिक्स रेबोबो जइन काराबो आंको बा गोमसार मा गार' रोंलायलायोबा नोंलाय गार' मिक्स रेबाबो जइन काबो आंको मिनिनो ओंखारलाय लाङो मा रोङो
ओमफ्राय गार' मिक्सआ बियो अके होनदों खोमा आरोना हाय होनखो मिथिलां ओमफ्राय गोमसारा डिग्रेसन रिटार्न डान ओमफ्राय रेनि दास कार्टुन एसे हाय हेल' रेनि दास कि खबर आमार डिग्रेसन अके बाजे प्रफाइल सोलायबाय दे नुवाखै दे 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 नुदों दे मोजां नांबाय दे ओमफ्राय गोमसारा ए भइस ए भइसआ गैला खोमा थांबाय खोमा गोमसार ओमफ्राय गार' मुसा माय खबर गार' मुसा माय खबर रोङो आरोना नोङो साला रेनि दास निउ फ्रेंड কাম 7 से रेनी दास ভাল আচ্ছা ভাল হ'ব লাগে দিয়া যাৰ যাৰ 7 আইডি আছে আমাৰ ৰেনিৰ লগত এক্সচেঞ্জ কৰিব পাৰিব মাতি আছে আমাৰ ৰেনিয়ে ৰেনি কি ৰেনি দাস কাম জইন বুৱা गोमसारा बिदिखौनो नेना थाखायो ने रेनि तुम्हां माति আছে আমার गोमसार অফিসিয়ালে गोमसार मावजि बायदि जमनानै मोनबायथ' ओमफ्राय 20 आइडि काम गोमसार ऑफिशियल 20 आइडि गमसार ने बुला रहा है आप लोगों को 20 आईडी से गारो मिक्स भी में अच्छा हो आप कैसे हो अच्छा ठीक है मैं भी ठीक हूँ अच्छी हूँ ऑन थैंक यू मॉन्ट्री ऑन थकार बाबे रेनी दास गमसार स्टार्ट करो गमसार स्टार्ट खालामनांगौनो मॉन्ट्री माबाजों रेनी दासजों ओमफ्राय गमसार अफिसियेल गार' मसा रे बाबु आंखौ सापर्ट खाबो जि मोजां मोनबाय आं खोनासंनो गोमसार अफिसियेल गार' मसा रे बाबु आंखौ सापर्ट खाबो ओमफ्राय रजे बर' आगै फैदों जोंहा नोंनि एलबि होनो टाइम मानो होखो नों आंनि एलबि होनो टाइमाव मानो होखो नों रायजानो लुबैबावदों नोङो ओमफ्राय जोंहा डिग्रेसन मिनिबाय आरोना आंजों लोगोसे थेंक इउ आंजों मिनिफानायनि थाखाय डिग्रेसन आंबो मिनिनो ओंखारफाबाय बाजैनो माखौबा कमेन्टफोरखौ जि इन्ट्रेस्ट मोनो आङो हारसिंनो मिथिबायना ओमफ्राय गार' मिक्स बियो गोमसार अफिसियेल ना आरा बान'नि माने लोगो जाहैनोसै होनबाय खोमा आरोना गोमसार अफिसियेल ना आरा बान'नि गार' मिक्स बान'न जायाखारानो ओमफ्राय बिब'इस मन्ट्री কাম আপোনাৰ কিমান আইডি আছে गोमसार अफिसियेल नायदो बिदि होननाय लोगो लोगो नुबाय फै आइडि जों होनलायो नङाबा फैया नामा ओं नोङोथ' ओरैनोसो होनखोना हसासो होनखो मिथिला आङो गोमसार ओमफ्राय जोंहा SOSDTN फैदों थेंक इउ आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय दे आगै हेल' गाइस होनदों आरोना गासैखौबो हेल' होनदों जोंहा आगैया ओमफ्राय बिदि भाइ फैदों आयु बिदिया दिनैसो मा सिमां नुबोखो सयथिबो बिदि आगै ओमफ्राय थेंक इउ बिदि आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय हाय आब' मा खबर होनदों आंनि खबरा बारा मोजां नङा आगै नोंहालाय मा खबर लाइक दानाबो थेंक इउ बिदि आंखौ लाइक होनायनि थाखाय दे ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल हेल' फ्रेन्ड निउ फ्रेन्ड्स काम अके धोरोमबीर जों जाय गोदान दङ लोगो जा लोगोफोर आरो जुने धोरोमबीर লগত নতুন আছে फ्रेन्ड হ'ব পাৰিবা ओमफ्राय थेंक इउ धोरोमबीर आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय गोमसार अफिसियेल आइडि बुरजा दं होननाय लोगो नायदो रागायासो मा जायो लांबालनो जांख्रा बोलायलायो नामा आइडि बुरजाबाथाय नङा बेना बारा गोबाव नांला माने 1K जानो ओंखायनो माने ओमफ्राय हरजोबगोन ना हरजोबा दंना गैया सोर मिन्थिनो ओमफ्राय रजिया ओइ ए भइसआ मा होनखो जोंहा ओइ हाजो बिबारि अके आइ एम हाजो ओमफ्राय रजे बर' गोमसार सालथे बिबारिखौ लाजायो ना गोमसार जेबो नङा नो प्रब्लेम ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेला रिनि काम स्टार्ट होनदों रिमिया लोगो जाहैबाय ना गोमसार नोंजों मिथिबायना थांबाय बियो ओमफ्राय लिपिया मा होनखो जोंहा
কোনটো ভিডিঅ'ত কমেণ্ট কৰিছিলা মৈত্ৰী আছেনে নাজানো বিচাৰি পোৱা নাই আচ্ছা লিপি তুমি বিচাৰি পোৱা নাই ন মৈত্ৰী আহিলে মই কৈ দিম বাৰু দে কোনটো ভিডিঅ' তুমি কিবা কমেণ্ট কৰিছিলে বুলি দে धोरोमबीर अफिसियेल नोंलाय माहानि जाखो आङो गलाघाटनि दे धोरोमबीर नोंलाय माहानि ओमफ्राय गोमसार अफिसियेल धोरोमबीर साबधान कमेन्ट चेक धोरोमबीर कमेन्ट चेक खालामनांगौनो लोगो जाबायनो ओमफ्राय SOST फर आइडि कामबा दे SOS दाखालिजों लोगो जादोंमोन ना दे आंजोंबो मोननैखौ जादों आरो मोननै नोंनो हरफिनसै ओमफ्राय नों आंनो मोननै हरदो भिडिअ नायनांगोन दे जोंहा SOS नोंखौ जोंथिंजायनि बायदिसो मोनलाय लांबाय आङो SOS आदा धुपगुरिनि नामाथाय ना नोङो धुपगुरिथिंजायदां ना खिथाहरलाय देलाय गोमसार अफिसियेल निथुनि थारलै बे रजे बर'आ नङा गोमसार नङा आं मिथियो जोंहा धोरोमबीर अफिसियेला ब्लु दिबिना आচ্ছা দি আছে दे सिन्था नकरिबि ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो बिबारि 1K साबधान कमेन्ट चेक आচ্ছা ऐसा बात है जाबाय बायाखै दाबो आंना 700आनो गैया दिनै एफा बुरजा आनजादों 12था जादों सर्ट भिडिअ नायनानै आंजों लोगो जाबायब्रा दिनै ओमफ्राय गासिबो आनजाजोब्बाय गोमसार मा होनबावनो ओमफ्राय बिदि भाइ मा ओंख्रि जाखो आब' जायाखै आगै सना संनानै दोनदों आं नाजों मैथाजों दे नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो नोंहा मोनसे दाय दङ आंजों बिदि भाइ आगै गावनि हिन्जावखौ देखायनो होननानै LB आव लिंनानै लाङो ओमफ्राय देखायाबो ना नोङो बिदि ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल 40 लाइक दान अके थेंक इउ 40 लाइक दियार बाबे আমার गोमसार अफिसियेल धोरोमबीर अफिसियेल माइ फ्रम केरेला अके केरेला नामानो माथो बर'निसो ओमफ्राय केरेलायाव थायो ना मा जाखो खामानि मावनो रजे बर' बिबारि नों आंखौ थगायबायना थगाया रजे बर' आङो खामेन थाङाखै गोमसार अफिसियेल रजे बर'आ सोर खोन्थालाय बिबारि रजे बर' खोन्थानो नामा खोन्थालाय खोन्थानोबा खोन्थानोसै आं खामेन हर खोन्थानाङाबा खोन्थानाङा आरो गासैखौबो थेंक इउ दे लोगोफोर आगैमोन सनाफोर आंनि LBआव फैनायनि थाखाय गासैखौबो स थेंक इउ स माच ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो 2K साबधान कमेन्ट चेक बिबारि है मा होनबावगोन आं नोंखौ गावना जासिगोन दुगायानो जुत गैला बाला दुगायानो जुत गैला जाबाथ' मोजां बोसोरसे जालायलायनोसै ने आंना 1Kआनो जाया दाबो 6-7 मास सोलिगासिनो दं खोमा खोन्थानाङा अके खोन्थाजानो बादोंबा रजे बर' एसे कमेन्टफोरा मोजां हर आगै मा ओंख्रि जाखो रजे बर' मा ओंख्रि गोमसारालाय मा ओंख्रि ओमफ्राय जोंहा SOS आ मानखौ अके होनदों आरोना अके माने मा अके जाखो गामिखौ एसे सिनायनाय बायदि मोनदों आङो दाखालि नोंनि भिडिअ नायनायाव दे ओमफ्राय जोंहा बिदि भाइया आब' होनना मिनिदों आरोना दाय दङ नोंहा आगै नोङो गवा ओमफ्राय गोमसार अफिसियेल बिबारि ओमफ्राय जोंहा येस होनदों आरोना SOS आ अके आदा जेबो नङा जोंथिंजायनि एसे माबानायखाय गोसोफ्रा मोजां नांदों आरोना ओमफ्राय आइडिफोर दंबा हरदो दे जोंहा SOS आदा ओमफ्राय रजे बर' आं गाबोन 1K खालामगोन बोरै हागोन दे आगै नोङो रजे बर' बोरै 1K खालामनो 1K जानो दाबो 700आनो गैया दिनै 12था आनजादों ओमफ्राय गार' मिक्स बियो गोमसार अफिसियेल कमेन्ट चेक नै नोंना माबाया सुखिया फैलायबाय गोमसार कमेन्ट चेक खालामनांगौनो ओमफ्राय रजे बर' गोमसार सालथे आं नोंनि LBआव खोन्थागोन अके गोमसार नोंनि LBआव खोन्थागोन आंनियाव खोन्थायानो
खिबाय बियो दाखालि आंजों गोगोम रायजानानै। ना मा होनो रजे आगै? ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल माय होम केरेला। अके अके योर होम केरेला सो नाइस योर प्लेस। होमबाबो मानो बर' रोङो नोंलाय धोरोमबीरा? धर्मवीर आपको बोरो लैंग्वेज आता है? आपका नाम तो हमारा बोरो लोग का नाम है होनदो आरो जाया गारा हिन्दी रोङा गारानो ओमफ्राय दे धर्मवीर थैंक यू मेरी एलबी में आने के लिए सो थैंक यू रजे बर' होनना दे जेबो नङा रजे बर' आगै सिन्था दाखालाम नंबौआ नंबौखा खुगा बाराबाबो कौन है कमेंट करिए कौन है नै जोंना फैलायबाय आसोला फुलकी अबल टबल ब्लग हेलो हेलो अबल टबल ब्लग कैसे हो रजे बर' लाइक डान थैंक यू आगै लाइक होनायनि थाखाय फुलकी अबल टबल सिस्टार अच्छा ओके ब्रो हाय कैसे हो ठीक है ना अबल टबल फुलकी जी खाना खा के आया ना नहीं आया सब्जी बोलिए क्या करी है और कोई न्यू है तो फ्रेंड करिए दे लोगोफोर कमेन्ट हरदो दे मानोथो सिरि थानो लुबैयो ओमफ्राय SOS मानखो जोंहा सिस्टार सिनायनाय बायदि मोनदों सिनायनाय बायदि मोनदों आङो माने आं नोंखौथ' सिनाया दा सिनायनाया खिन्थु नोंनि भिडिअखौ आं नुदों आरोना थानसालि थानसालि होनलायलायदोंमोन ना बेखौ आङो बे दखरखौ आं सिनायदों आरोना खिन्थु आं नोंसोरनि गामिनि नङा आंना उरियाम गाथिंजाय थांनांगौ आरो सान्थिफुर होनो सान्थिफुरथिंजायनि आङो ओमफ्राय जोंहा अबल टबल की गारोजी काम गारोजी आपको बुला रहा है गारो मिक्स बी क्या हो गया रानी बड' ब्लग फैदों हेल' आब' लाइक दान थेंक इउ रानी लाइक होननायनि थाखाय ओमफ्राय फुलकी SOS काम ओमफ्राय MK अफिसियेल आब' आंहा दासो दे जेबो नङा थेंक इउ MK आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा SOS मानखो मा गामि मोनलाय सिस्टारनो जोंहाना गामिया बिदापुर सिनायोना बिदापुर जनकपुर होनो जोंहानि गामिखौ जोंनि गामिखौ बै रानिखौ सिनायोना रानि बड' ब्लग जोंना गामि मोनसेनिनो आदा ओमफ्राय जोंहा फुलकी अबल टबल ब्लग SOS काम नोंखौ लेंहरगासिनो आदा लोगो जानो MK अफिसियेल आब' नों आंखौ मानो थगायाखै नोंनि नाम बे बै आंनि बेलेग आइडियाव माने सार्च खालामबाबो फैयाखै आगै आं ट्राइ खालामगोन सानसेबाबो हरगोन आङो नों सिन्था खालामनाङा आं गोसोआव दङ थगाया खायफानि नामा सार्च खालामबाबो फैया ओमफ्राय फुलकी अबल टबल SOS काम SOS आपको बुला रहा है फ्रेंड होने के लिए फुलकी अबल टबल ने गारोजी काम अबल टबल बुला रहा है गारोजी है ना नहीं है आप कमेंट करिए है तो फुलकी जी वो लोग फ्रेंड होने के लिए गया है आइए तो फिर आपसे भी फ्रेंड हो सकेगा आप चिंता मत करिए ओंखाम जाबायना SO आदा मा ओंख्रि जाखो ओमफ्राय MK अफिसियेला मा होनखो नोंना नाङा आब' आंना टाइम पास नङा बिथ' नङा नंनाया आं बोदों आङो खेबथामसो जाबाय बोनाया सानथामाव खेबथाम जाबाय आङो सानसे फैयाखै माने बेलेग आइडियाव डिग्रेसन फट'ग्राफार आंनि कामेन्टआ नुजायाखै नामा बाजै माथो फराया आंनिखौ दासो हरखादों खोमा कामेन्टआ श' जादोंना जायाखै मिन्थिया कामेन्ट फैबा दा आं फरायखायो दे बिबोनां सना दे आं नोंनो ब्लु होबाय दे श' जायोनो माथो ब्लु होबा
बहाबा थांनानै फैदों बे सालाया इमान सालाक आरोना बहाबा थांना फैबाय ओमफ्राय आंखौ बिदि होनफैबाय आरो आं मिथिखायो दे सोर माबायदि जेबो नङा दे बयनावबो थांलायनांगौ बयबो लोगोना आं एलबि होदों आंनाव जोबजासे थानांगौ बे नङा आंबो लुबैया माने बयनावबो थांनांगौ आरो गार'फोरा थांजोब्बाय नामा गार'फोरा थाबासो एसे जमियो ओमफ्राय फुलकि अबल टबल ब्लग SOS जि काम ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो मिनिदों नोङो आरोना बाजै मालायनि चेनेलखौ साब्स खालामहैदोंमोन आं दे खालामलाय दे लोगो जा ओमफ्राय गार' मिक्स बियो फुलकी अबल टबल ब्लॉग कमेंट चेक अबल टबल फुलकी जी कमेंट चेक करिए गार' मिक्स ने आपको सब करके आया है रानी बड' ब्लग मा ओंख्रि आब' ओंख्रि जाया संना दोनदों आगै जायाखैनो आङो रानि नाजों मैथाजों संदों नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय अबल टबलनि अके ओमफ्राय MK अफिसियेल सों नों मयनानाव दे मा सोंलायलायनो आरो सोंबाबो सोङाबाबो बिसास दं आरो बिसास नोंखौथ' दाबो नुबावाखैनो MK अफिसियेल लागै मिथिबाय अब्लाबो बिसासावनो नोंनि भिडिअ नायो नोंनि कमेन्ट मोजां फरायो नोंखौ रेसपेक्ट होयो ओमफ्राय मालाबा नोंसो आंखौ रेसपेक्ट होनो बावलायबावोसो MK नोंनि मोखां गन्थ'खौनो दाबो नुबावाखै रावबो SOS आ मा होनखो फुलकी कितना आईडी से अच्छा फुलकी कितना आईडी से SOS ने पूछ रहा है आपको कितना आईडी से आईडी मेला दं नामा आदा नोंनाबो आदा SOS आदा ओमफ्राय 5 पे अच्छा 5 नो अबल टबल का 5 आईडी है ओमफ्राय गारोजी दान ओमफ्राय हाँ इतना जल्दी दान करके आया गारोजी किबा अबल टबल ब्लॉग वीडियो नहीं देखा आप वीडियो देख के सब करना चाहिए अनसब होता ना इतना जल्दी गारोजी को दान करके आया है अब ओमफ्राय फुलकी 4 काम अच्छा SO फुलकी 4 आईडी से काम बुला रहा है आपको रेडी ओमफ्राय जोंहा SO जी आपके पास कितनी आईडी है 4 है 4 ओमफ्राय अबल टबल गारोजी का सब शॉर्ट वीडियो है शॉर्ट वीडियो है तो 3 मिनट जैसा देख के दीजिए और 9-10 जैसा शॉर्ट वीडियो देख के दीजिए वैसे भी शॉर्ट वीडियो 5 सेकेंड 30 सेकेंड ऐसा ही रहता है ना SOS 4 आईडी से रेडी हो जाओ 4 आईडी से रेडी होने के लिए बोला है अबल टबल आपको ओमफ्राय रानिया मानखो जोंहा भिन्दि ना बिलाहि आब' गोथावानो दे ओमफ्राय MK अफिसियेल नोंनि फेसबुक आईडिखौ मोनबाय आब' आं मेसेन्जाराव फन खालामदोंमोन खालामनो हायो आच्छा दे दाहाय आरो एलबि जोब्बा फ्रि जाबा खालामबानो जाबाय मेसेज हरनानै दोन ओमफ्राय गार' मिक्स बि रानि बड' ब्लग कमेन्ट चेक रानि कमेन्ट चेक खालामनांगौनो लोगो जाबाय खोमा जोंहा गार' मिक्स बिया रानि थांखो ना माखो कमेन्ट चेक खालामनो होदों गार' मिक्स बिया डिग्रेसन हाय MK अफिसियेल MK थांबाय नामा
जोंहा डिग्रेसना रावजोंबो लोगो जाया नामा? लोगो जालायदो दे सोरबा गोदान दं खोमा नोंजोंबो ना लोगो गोजाखा? गारोजी ओके रानी बड' ब्लक गारोजी ओके डिग्रेसन प्रथ'खाफोर मा होनखो गोदानबो दं गोजामबो दं आदसा गोदानफोरजों लोगो जादो दे डिग्रेसन बेसे आइडि दं डिग्रेसन नोंहा? दे लोगोफोर कमेन्ट खालामदो माथो सिरि थायो 6था मानि दङ रानि आब' मा ओंख्रि जाखो बियो रानि आब' मा जाखो मा ओंख्रि जाखोनो रानि आब' MK अफिसियेल होनदों रानि आब' मा जाखो बियोनो रानि आब' रानिया कमेन्टसो खालामनो थाङो खोमा MK बिपुल नार्जारि लाइक खोनासंनो फै मानो दानखो LB खोनासंनो फै होनदों ना मा जाखो आदसा सोरबा सानदोंमोनदां ओमफ्राय आंनि LB आवसो बिदि ब्रें ब्र' होनफैबाय नामा बिपुला आरो दानबावबाय फाग्लिया दे लाइभ मा लिरबावनो बेसांल' लाभ खोनासंनो फैफिनबाय आदसा लाभ खोनासंनो माने कमेन्टआ हैग्रायानो माथो सिरिसो जाबाय दं आब' होनदों आरोना रानिया थेंकिउ रानि थाबाय थानायनि थाखाय सोरनि लाभ खोनासंनो बिपुल माथो रावबो बेहाय रावबो लाभनि खोथाखौनो रायलायाखै ओमफ्राय डिग्रेसन आंबो आदसा नोंबो खोनासंगोन आरोना ना नोंबो दङ MK अफिसियेल अन लिरनाया जायासै मानो जायाखै दे गोदान लिरना हरफिनदो आरो जोंहा अजय नार्जारि आगै फैदों आब' सना हेल' होनदों आरोना आब' अजय नार्जारि आगै मा खबर मोजां ना ओमफ्राय माथो रिसार्ज सोनो हायाखै मा सोनो हायाखै होनदोंमोनलाय सोथ'ला ना मा होनदोंमोन बोरै जाखो होमबालाय थेंकिउ अजय नार्जारि आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय लिरनाया जायासै मा लिरनाय मोनबा बिपुलाबा दे लिरफिनदो दे बिपुल नार्जारि लाइभ खोनासंनो फैफिनबाय बुंदों आं आदसा दे खोनासंनो फैदो आरो औ दे जेबो नङा बड' रानि ब्लग MK आगै मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा रानि बड' ब्लग ओमफ्राय बिउटि ब्लग्स अफिसियेल फैदों हाय आब' होनदों हाय आगै बिउटि मा खबर
मोजां ना आरो थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय बयलाराबो रानि होनदों आरो एमके ना बयलारनो रानि ओंख्रिया गोथावथार। एमकेखौथ' आं दासिमबो सिनाया रानि। एमकेनि मोखाङा माबायदि, गन्थङा माबायदि, मेगना माबायदि दाबो सिनाया आंथ'। ओमफ्राय बिपुल नार्जारि दसे क्रिकेट नायदोंमोन आं। दे नोंस्रा हौवा जाथिफ्रालाय खालि क्रिकेटल' ना? अखा हाबाय नामा जाखो क्रिकेट खेलाव ओंखायनो फैफिनबाय। ओमफ्राय बिउटि ब्लग्सआ मा होनखो मोजाङाबो दासान्दि, नोंहालाय माब्रै खबरा? दे मोजाङानो थानांगौ आगै, आंना बारा मोजां नङा दे, मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दे। ओमफ्राय अजय नार्जारि ओहो आब' होनो हायाखै, सोनो हायाखै आब' सना, आं मालायनिफ्राय हटस्पट लानासो हाबदों आब' एलबियाव। आच्छा दे थानो हायाबाबो जेबो नङा आगै, जेबो नङा, आं जेबो मोना, गाज्रि मोना दे। ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो हाय बिउटि बाजै होनदों। बिउटि बाजै नोंखौ एदाव हरदों हनै डिग्रेसना। ओमफ्राय बिपुल नार्जारि अखा हादों बिनिखायनो। आच्छा, ओमफ्राय दा अखा हाखांबाथाय थांफिनसै ना मा जाखो आंनि एलबिनिफ्राय? बिउटिया मा होनखो हेल' डिग्रेसन फंबाय। गारो मिक्स बी कल बात करेगा। ओके थैंक यू मेरे एलबी में इतना देर रोकने के लिए। सो थैंक यू सो मच, गुड नाइट बाय। गारो मिक्स बी कल आ जाना मेरा एलबी में, ठीक है? बिउटि ब्लग अफिसियल। मा ओंख्रि जाखो आब'? ओंखाम जाथ'वाखै आगै, आङो संनानै दोनदों, माबा नाजों मैथाजों संदों। ओमफ्राय बिपुल नार्जारि मिनिदों आरोना। मिनिबाय था नोङो बिपुल, हाथाय देखा जासिगोन बावला र'। बिपुल प्रफाइलाव फट'खौ मानोथो बिल' दोननानै दोनखो? ओमफ्राय जोंहा एमके अफिसियेल आगैया मा होनखो आब' नोंनि भिडिअ नाय, बै आर'नाइ लानायानो आंनो। आच्छा आब' आंनि भिडिअ नाय, बै आर'नाइ लानायानो आंनो। अके दे, जेबो नङा, नायगोन दे। बिपुल नार्जारि नाम्बार हरा नालाय नों, आइसोर ग्रुपावनो दं आंनि नाम्बारा मालाय। ओमफ्राय जोंहा अजय नार्जारि आगैया मा होनखो अखा हाबा जोबोद मोजां नांगौमोन, जों गरमजों थानो हायाखै बेयाव। आयै अन्थाव बाथाव नागै सना। लाइन गैया नामा? कारेन्ट गैया? फेनफोर बायनानै ला, कारेन्टफोर दंबा। ओमफ्राय एमके अफिसियेल आब' आंनि भिडिअ नाय, बै आर'नाइ लानायानो आंनो। दे सिन्था खालामनाङा दे, नायगोन दे। ओमफ्राय फुलकि अबल टबल SOS जी दान। ओमफ्राय अबल टबल निउ काम 5 से। अजय नार्जारि आगैया आब' नाजों मैथाजों जानो लुगैदोंमोन आब', आंबो खुरना होदो आब' सनानो। फै खुरना होगोन दे, थानाय मोनबा मोनजागौमोन दा लोगोसे। ओमफ्राय डिग्रेसन बिउटि बाजै साबधान बेक प्लिज। बिउटि आगै लोगो जाना फैबायनो हनै जोंहा डिग्रेसना। ओमफ्राय बिपुल नार्जारि मा ग्रुप ब्रा? गोमसारमोननि ग्रुपआव, गोमसार। ओमफ्राय जोंहा बिपुल नार्जारिया मा होनखो आं माथो नुवाखै ग्रुपखौ। जानो सोर दंथाय? दंलाबायो सोरबा दंलाबायो। मौसुमिमोन दं, ओमफ्राय सोर दंलाबायो। ग्रुप थाबाबो खामानि गैया, भिडिअखौ नायलाया, ओरैनोसो। दे फुलकी ओबल टोबल ब्लॉग डिग्रेशन जी काम। अभी नहीं आया है, आपसे फ्रेंड बनने के लिए गया, अभी तक नहीं आया है वो। आ गया वो। SOS सिस्टरिंग हाइट हेल्दी। अच्छा सिस्टार हाल्दिबारि स्कुलाव फरायदोंमोन। आच्छा, नोङो हाल्दिबारि स्कुलाव फरायदोंमोन ना मा जाखो? आच्छा दे। नुवानोथ' आसोल नुवानोथ' बहा नोंना SO आदा नालाय। बिपुल नार्जारि आं नायगोन आक' होनदों आरो। नायगोन आरो दे नाय।
ओमफ्राय अजय नार्जारि आगैया लाइन दं आब' जोंना आर्मि बायदि खारनाङो दसे दसेनो बेखायनो लाबाबो मोजां थाया आब' सना डिउटियावनो बिदिनो जोंना आब' आथिया जेरावखि थाङा लांफानांगौ टेबोल फेन ला आगै एफा गरमाव बोरै थागोन दे इसर ओमफ्राय अजय नार्जारि आगैया फेन लाबोबाबो आब' आथिया ओमफ्राय डिग्रेसना हाय बाजै एन गाइस ओंखाम जानोसै आंहानो देहाय दे ओंखाम जानोसैनो दे जाहैदो ओमफ्राय एमके अफिसियेल आब' आं बाय दे जेबो नङा दे ओमफ्राय निउ काम 5 से अबल टबल ब्लॉक ने बुला रहा है पुलकी 3 क्लियर 1 दे रहा हूँ एस आदा आंनोबो मोननै हरनानै दोन आंबो नोंनो मोननै रिटार्न खालामना हरगोन दे खिन्थु फुल भिडिअ नायनांगोन दे आदा आंबो नोंनिखौ नायगोन नोंबो आंनिखौ नाय ओमफ्राय मोननैजों मोननै स्टार्ट आं दायो हरगोन ओमफ्राय अके भाई अबल टबल ब्लक अजय नार्जारि आब' कल खालामनांगौना दसेबाबो आब' आंना रिसार्ज गैया नालाय आब' आं हराबा आंनो रावबो कलखौनो खामा नङा आङो बिजि थायो आगै बिरादनो ओमफ्राय आंना बे नाम्बारा नोंनाव नाम्बार हरनाया माने अनलि भइसखौ माने अनलि वाट्सआपल' जायो आरोना ओंखायनो आं खालामथ'वाखै माने ओमफ्राय उनाव खिथागोन र' आं बिजि नालाय आङो ओरैसो जानो ओरैसो जानो जालायलाङो ओमफ्राय फ्रि टाइम मोनबाथाय एसे उन्दुनानै लायो न्यू काम अबल टबल ब्लॉग ने बुला रहा है कोई न्यू है तो ओमफ्राय डिग्रेसन कमेन्ट चेक खालाम डिग्रेसन कमेन्ट चेक ओंखाम जानोसो थांबाय बियो बिउटि आगै ए भइस अन आयौ अन जालायलायो अहायबा थांना फैनानै सैमा आइथिङा थगायस्लायलायो दा फैबा खिथाना होगोन आङो बिउटि ब्लग आगै दै ओमफ्राय बिउटि जि काम अबल टबल ब्लग बिउटि जि काम बिउटि नोंखौ लेंहरदों लोगो जानो अजय नार्जारि आगैया अनलाइन कल फैया नामा आब' फैयो अनलि वाट्सआपाव फैयो फैनाया डाइरेक्टलि कल नाङा बे नाम्बारा ओमफ्राय ए भइस अन दंग्रानो दे अन दंबालाय थेंक इउ ए भइस ओमफ्राय पुलकी अबल टबल ब्लॉग ब्यूटी जी कितना आईडी है ब्यूटी जी कितना आईडी है ए भइस कमेन्ट खालामदों आं कमेन्ट खालाम बादों आं आथिया कमेन्ट खालाम बादों आरोना होमबालाय रायज्लायहरबाय थादो कमेन्ट खालाम बादोंबालाय ए भइस अनल' थागोन आच्छा थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस ओमफ्राय जोंहा थोद जाम्बि हाजोआव हाजोआव आं हाजोआवथार नामा ए भइस ब्यूटी जी आप हो अभी है ना नहीं मालूम नहीं है कमेंट नहीं आ रहा है फुलकी जी ओमफ्राय थाब फरायनो कमेन्टानो गैया आदा माखौ फरायनो
SOS कमेन्टआनो गैला माथो ना मेरला दंथारो माथो गैयानो आंनाव भइस आं रायलायनो हाया नामा हाजो नों एलबि होनायाव हायो नामा हायाथ' आरो कमेन्ट गैला SO आदा SO आदा नोंखौ आं दहाय बायगासिनो आंनोबो मोननै हरनानै दोन दे आंबो नोंनो मोननैखौ हरगोन होनदां माथो आंजोंलाय जेबो रिप्लायबो हरदिया नोंलाय बै अबल थबलजोंसो नांगासिनो अबल थबलजों उनाव आन खालामजागोन नोङो मिथिखा SOS आं थुरिबारि गामिनि माधुमोननि गामिनि माधुआलाय जोंनि गामि खाथिनिसोना हिनजावसो नोंसोर गामियाव बिहामजो लांनायखौ होनदों नामा ओमफ्राय भइस बिबारिनो आइडि दा हरखाहै बिदि होननानै होनाङा दे हरदे आदा SOS नोंनो मोननै हरफिनगोन आं नों मोननै हरदो आं मोननै हरनोसै आरो माथो भइसआथ' हरथारा थगायसुलाखा गावनिफ्राय थाब थाब बांसिन जाजानो गियो खोमा भइसआ ओंखायनो हराना माधु होननाया माबानि ना थुरिबारिनि मा होनो थुरिबारिनि ना नोंसिनिजाय बिहामजो लांदों खोमा इयो बेना बोरायाबो चेनेल दं खोमा जि जानाय लोंनायनि माबा होयो जे भइस ओं हराबो आंनो अके हरगोन दे हरनानै दोन आदा कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय लास्टाव SOS लिरबानो जाबाय होमबानो मिथिगोन आं नों होननानै हरगोन दे हरोब्लालाय मोजां दे आदा खाथिनिजों खाथि अनलायलायाबालाय ना हरलायलायाबालाय मदद खालामलायाबालाय सोरथो खालामबावनो आरो जोंबायदि फिसा इउटुबारखौलाय ओमफ्राय भइस नोंसो आंनो हराखैनो हरा जागोन थगायसुला आंना गैखायानो मोननैल'खा दा आं मोननैल'खासो दा आं आगोल होनखादों हरदों दे सोर एलबि होदों भइस नायलाय ओमफ्राय जोंहा अजय नार्जारिया मा होनदों आब' आं उन्दुनोसै मालायनिफ्राय बेसे MB लानो मालाय गावसिननोबो नांगौआव आं सोबा दे आगै दे जेबो नङा दे उन्दुदो ओंखाम जाखांबायमोन खोमा उन्दुदो दे होमबालाय डिउटिबो दंना फुङाव ओमफ्राय भइस हरखानायसो आंबो नोंनो हाजोआवनो मोनबेसे हरदों देलाय खिथालाय नोङो आसोल खोथाखौ खिथालाय SOS आदा जोंना बै भइसनावबो नोगोद आइडि दङ बिनानै ला 11 मिनिनोसो ओंखारबाय आं 11 हरबाबो नोङो भिडिअखौ नायाखै खोमा ओंखायनो आनजाजोबदों जाबाय आब' मा ओंख्रि जाखो आगै भइस ओइ नों फोथाया नामा फोथायो दे ओरैनोसो एदावबाय थादों आं उन्दुदो अजय नार्जारि आगै उन्दुदो दे जेबो नङा आब' वाट्सएप स्टेटास होआ नामा बारा मालाबा होयो मालाबा होआ अजय नार्जारि आगै मालाबा होयो मालाबा होआ बांसिनानो होनाय जाया आगोलसो बिराद होयोमोन दाना बारा स्टेटास होनो इन्टारेस्ट नांला माने भइस नाया माथो आं नोंनि स्टेटास दे नायनाङा नाम्बार थाबासो स्टेटास नायनो हायो दा
ओमफ्राय अजय नार्जारि बयलार आलु जोगोनारसोमोन आब' आदसा दे उन्दुदो आगै नोङो उन्दुयोबा दे रेस्ट लादो भइस आं खालामना साब खालामफिनगोन नों नायल' खालामनाङा जाबाय जोब्बाय जाम्बा जाथो खोथा होनबाय थायो आलका एसके ग्रेसन लाइक दान थेंक इउ आलका आगै आंनि हेल्पआव फैनायनि थाखाय नामाबो एसे हारसानि मानसियाबो हारसा बायदिसो नुलायलाङो भइस आंखौ फोथायाना नोंनो दे आं ओरैनोसो एदावबाय थादों नोंखौ बेखौनो गोसोआव लाबाय थायो एसे खोथाखौ जुदि गोसोआव लानानै माबायोबालाय मा जाबावगोन आरो सोदोमखौ लाइक दान थेंक इउ सोदोमखौ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आरो आंनि लियाव फैनायनि थाखाय आलका सोदोम आगै सानैखौबो मा ओंख्रि जाना फैखो खिथादो आं प्रबाइलखौ नामखौ नुबानो आं हारसा बायदिसो मोनो आगै नोंखौ ओमफ्राय भइस दा भिडिअ कल खालामगोन आं हाजोआव दे खालामबानो जाबाय अजय नार्जारि आब' दे गुड नाइट आब' बाय अके आगै मोजां उन्दु दे मोजां बारा सिन्था खालामबाय थानाङा ओमफ्राय भइस हेल' सोदोमखौ होनदों जोंहा भइसआ आलका एसके ग्रेसन जाखांबाय नामा आब' पुर्न ब्लग बड' हाब दासो सोरनिबाव नुजाहैथारदोंमोन खोमा आरो आंखौ फोथाया नामा सनानो मानो फोथाया जानांगौ फोथायो आरो ओमफ्राय अजय नार्जारि आगैया जोंहा गासैखौबो अल फ्रेन्ड बाय होनदों ओमफ्राय सोदोमखौ आगैया भइस सना लागाव होनदों लागायदो दे आलकाया जोंहा मैथाजों ना मोनो गोथावहाय आगै नोंसा दे ओमफ्राय भइस आरो रिसिभ खालाम माबा नों र' दे खालामगोन फ्रि थाबाथाय खालामगोन बिजि थाबाथाय खालामा SOS मबाइल मोनसे बिजि दं दसे उनाव हरगोन दे आदा जेबो नङा मोननैखौ हरबाय नामा ना मोनसे हरबाय ना मोनबेसे हरना दोनखो ओमफ्राय सोदोमखौ सनाफोर कामेन्ट लागाव कामेन्टस लागाव मानो कामेन्ट हराना सोदोम आगै मालायनावथ' फरायख'नो हालायलाया कामेन्टआ आंहा नेबायसो थानांगौनि पुर्न ब्लग भिडिअ आंना साबा खमायोसो मालायना बारायो आंनाबो खमायदोंसो दिनै 12था आनजादों जाम्बा फाग्लालाय बयनाबो जायो नोंनाल' जाया मानोथाय मिन्थिया सानसेयाव बारा लानाङा जोंहा भइसआ मानखो सोदोमखौ दहाय मानो फेस देखायनाय नों होन फेस देखायनाय नों होन आंसो देरहाखादों सोदोम बटखौ आंसो बारा आइसो दहाय आरोना नोंसोरो सोदोमखौ बै गोदानखौ फसायबाय आं सोदोम आगै सोरखौ माबाखौ नामा SOS खौ नामा ना पुर्नखौ खिथालायाखै आं बुंनानै होनि सेंग्रा ना बोराय ना डाबल ना सिंगेल ओमफ्राय जोंहा आलका आगैया मानखो आंनावबो नेबायसो थानांगौ ओंहाय आगै मानो बिदिथाय आंबो नेबायसो थायो ओमफ्राय जोंहा आलकाया मानखो बेखौ फरायबाय आं दे हेल' सोदोम होनदों जोंहा आलकाया ओमफ्राय SOS आ मानखो 6 ID हरगोन दे दसे उनाव दे आदा सना थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय आं आदा नोंनि थाखाय SOS देनां लोगो मोनगा नोंनो फान मोनसे जाहोगोन आं दे खाथिखा नालाय मालाबाथ' लोगो मोनखागोन ना थेंक इउ आदा ओमफ्राय सोदोमखौ SOS रायदावदों आरो आदसा जोंहा SOS आदा नोंथांखौ जोंहा सोदोम खुगा फसायबायनो मा रिप्लाय हरदो ना मा होनो सोदोमखौ आगै ओमफ्राय भइस आं मिन्थिया हाजोआव आं भिडिअ कल रायलायगोन नों बिजिबाबो दे जेबो नङा 1 सेकेन्ड रायलायगोन दे ओमफ्राय सोदोमखौ SOS नायदो मा होनबावगोन आङो
ओमफ्राय जोंहा SOS मा होनखो सिस्टार महेननि नाम्बार दंबा हर अननानै सोर महेनमोनथाय आदा खिथालाय नोङो गामिखौ खिथा ओमफ्राय महेन नाम आङो र' सासे सिनायनाय बायदि मोनदों आं बोरायना उन्दैसा ना मा खिथाहरलाय आंनो ओमफ्राय मा गामिनि आङो हायोबा नागिरना हरगोन ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो जोंहा हेल' गाइस आइ एम काम बेक अके फैबाय नालाय थेंक इउ फैफिननायनि थाखाय डिग्रेसन नोंथांनिसिम ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ पुर्नखौसो फसायदों खोमा सना जानो होनासै बेलेगखौसो होनब्रेबायदां ओमफ्राय आलखाया मा होनखो जोंहा सोदोम लादो SOSखौ फसायबाय बायबालाय फसायबायबालायनो ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा मा होनखो बय आगै नों नेबा थामारनायहो लाजिबाय आंनो बहा नेबाय थानायमोननो लाजिबायनो ओमफ्राय जोंहा ए भइस बाल होनदों आरोना ओमफ्राय बे ए भइसआ मा होनखो औ नेदों आं सोदोम ओमफ्राय सोदोमा मा होनखो SO मा रिप्लाइ खालामा सना जिउ ए भइस सोदोम बर्डआव सोर देराखो नोंनो बुंलाय दे सोदोम बुंलाय जोंहा SOआ आदाया जोंहा सिंगेल नङा दे सोदोम आगै कुक सोदोम मा गामिनि खिथाहरद' नै रिप्लाइ हरदों SOS जोंहा सोदोम खुगा ए बय नोंमोन होनदों आरोना जोंहा मालाबा LBआव SOS आदा जोंहा बिराद धेमालि जालायो गाज्रि मोननाङा धेमालिसो खालामलायो बयबो ओमफ्राय जोंहा आलखाया मा होनखो नंगौ नामा पुर्न होनदों नङाबालाय सोदोम आगै पुर्नखौनो लादो माथो होनो बयसआ मा होनखो जोंहा आं गसाइगावआव नेदोंमोन सोदोमखौ हाजोआव दे नेलायलायबाय था नोंसा ओमफ्राय दाय नांलायलायनाङा उनाव दाय नांलायनाङा ओमफ्राय अके न' प्रब्लेम होनदों जोंहा आदाया दे बुजियोब्ला जेबो नङा SO आदा ओमफ्राय जोंहा सोदोमखौ पुर्न आइ लाभ इउ होनदों पुर्न आइ लाभ इउ होनदों बयसआ ना सोदोम होनदों आरो दे पुर्न थांबाय नामा ना दङ ए बयसना होनदों जोंहा सोदोमा गैया सोदोम खुगा गैया खिन्थु खायफा बै डाबल प्रफाइलाव थानायफ्राना हिन्जावफ्रा मेसेज खालामालासिनो हौवाफ्रा खालामो दै एसे कमेन्टफ्रा बोरैबा जाबा गाज्रि मोनलायबानो जाबाय आरो दे सोर महेनखौ होनदोंमोन आदा नोङो SOS ओमफ्राय जोंहा सोदोम हा नंगौ नामा होनदों जोंहा बयसआ माबासोमोन अमितआ माबा लाबाय ए बयस नाम लाबाय ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लग भिडिअ आइ लाभ इउ टु सोदोम होनदों बे सोदोम आगैया हौवाजों दाहाय आरो रायजायाबा गला आरो बेना ओमफ्राय जोंहा बिपुल नार्जारि आं इउटुबाव प्रफाइल दोननाय वाट्सएपआवसो दं आच्छा दे प्रफाइलाव दोननानै ला होमबासो मोजां नांगोन ना फटकबो दोनबासो ओमफ्राय सोदोम खुगा मा होनखो SOS लोगो जानोसै दे होननानै जादोंलै मा बुजिया औ सोदोम खुगा इनडाइरेक्टलिजों होनदों आरो डाइरेक्टलि होनासै SOS लोगो जानोसै दे होननाय जादोंलै मा बुजियानो ओमफ्राय बयसआ मा होनखो थोद हाजोआव बाल होननोनो मिनिलाहाय आङो एबार बुथबथ' थाबाय थानोसै जोंहा बिपुल नार्जारिया मानखो मा ओंख्रि जाखो जायाखैनो आङो नाजों मैथाजों संनानै दोनदों ओमफ्राय SOS अके होनदों ओमफ्राय सोदोम खुगा पुर्न नोंबो फसायबायना दे लोगो जानोसै
दे फसायलायदोंबालाय आरो लोगो जालायदो जोंना सोदोब आगैया नोगोदसो दै एकदम बिथर बिथरसो माने एकदम खामेन्ट हरो दे डाइरेक्ट हरा बिपुल नार्जारि दे मेथाइ खनदो माखौ खननांगौ बिपुल माखौ खननांगौ लिरना हर ओमफ्राय जोंहा बयसआ हाजोखौ दा लोगो खालाम आंखौखि खालामा थायो लोगोफ्रा आंनो खालामोबालाय आरो आंखौबो खालामगोन ना जोंहा फसायबाय आंबो होनदों पुर्न ब्लग भिडिअ सोदोम आगै नोंखौ फसायबाय होनदों लोगो जानोसै होनदों जालायदो दे ओमफ्राय जोंहा SOS आ मा होनखो जयन्तिपुरनि बिमलखौ सिनायो नामा औ आदा सिनायो जयन्तिपुरनि बिमलखौ सिनायो ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा ब्लु होदो आइ लाभ इउ कमेन्टस फराय हरनोसै आंनो दे रावबो फसाया नोंखौ बयसा रावबो फसाया नोंखौ होनदों आरोना दे आंखौ LB होग्रायालाय बोरै LB होग्राखौनो बोरै फसायनो दे आंखौ फसायखांखाजोब्बाय र' आं फैफिनगोन दे अहाय थाङो थांना फै देवानि ओमफ्राय बिमलनि आदा आं आच्छा SOS आ माने नोंसा न'निजों न'नि जालायो आरोना बिमल मोनहाजों औ बिमलखौबो सिनायो आङो ओमफ्राय जोंहा बयसा आंल' फसायो हाजोआव दे जेबो नङा रावबो फसायाबाबो ओमफ्राय सोदोम खुगा मा होनखो बय सना मा ओंख्रि जानायनो ओमफ्राय बिपुला मा होनखो आंसो फसायो नुबाय दाना बयस ओमफ्राय फानलुसो सोदोम फानलु ओंख्रिनो बिसा बिपुला मिनिदों ओमफ्राय SOS आ मा होनखो महरखौ देखायला महरखौलाय मा नायबावनो हाफांफां दाफांफांनो SOS भिडिअ नायबानो नुगोन दे मालाबा नुबाथाय रायज्लायग्रोथारगोन आं दे नोंजों SOS ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लग भिडिअआ मा होनखो सोदोमा बबेनि सोदोमा हाग्राबारिनि भिडिअ ब्लग ना मा सोदोम खिथाहरलाय सोदोम खुगा मा होनखो पुर्न भिडिअ नायनोनो पुर्न नोंनि जोंहा सोदोम खुगा बावबाय आङो सोदोमा बहानिमोन ओमफ्राय बयसा मा होनखो बाल होन नों नाया माथो आं हाजोखौनो दे नायनाङा जेबो नङा माथो नायनो आरो ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा पुर्न आं सोंगोन पुर्ननि सना पुर्न आं सोरगोफुरिनि सनानो सोरगोफुरिनिनो मिथिबाय सोदोम आगैयाबो जखरसै ओमफ्राय बय सोदोम मा ओंख्रि जायानो दासो सोंनो रोंबाय हनै बेहा मा ओंख्रिया बयसा मानखो मा ओंख्रि हाजोआव होनदोंमोन खोमा आरो हाखेव लिरबाय मा लिरना थैगोनसोहाय नोंजोंबो ओमफ्राय पुर्न ब्लगा मानखो नायदो सोदोम सनानो नायनांगौनो सोदोम नायहैदो थां फैफिन दे सोदोम आगै सना पुर्न ओंखाम जागोन जायाखै मा ओंख्रि जाखो पुर्न दिनै लोगो जानानै साबैसे लोगो मोनखो ओमफ्राय जोंहा SOS आ नोंखौ सिनायबाय आं सिस्टारनो दे सिनायबालाय मोजाङानो दे माबायदि सिनायखो दे खिथालाय ओमफ्राय बयसा मा ओंख्रि होनदों मेगन नुलानो मानो रायनो लुबैयो फालाय नोंहासो होनदों मा ओंख्रि हाजोआव होनदोंमोन हाजोआव होननांगौमोन नोङो हाखेवसो होनदों नोङो मा लिरो स्पेलिंआनो
जकरसो आंथ' बारा जाजा होनना मिनिबावासो मिन्थिबायना बेलेगनि एलबियावथ' नोङो बिराद मिनि जासिगौमोन नोङो दे सिनायबायबालाय मोजांसै एस अ आदा ओमफ्राय जोंहा बयसा मानखो मा ओंख्रि होनदों मेगन नुलानो होननानै ओंख्रिया जोंहा नाजों मैथाजों ओमफ्राय बिफुला मानखो आब' नों ख्रिस्टियान नामा औ आं ख्रिस्टियान मुगैनाङा दे ख्रिस्टियान होननानै उन्दैनिफ्रायनो ख्रिस्टियानसो आङो ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ जाथ'वाखै दा जागोन मा ओंख्रि संखो ओमफ्राय एस अ एस आ मानखो नोंबो हाल्दिबारियाव फरायदोंमोन नामानो आं हाल्दिबारियाव फरायाखै एस अ आदा आङो बर' मिडियामावसो फरायनायमोन आङो बर' मिडियामावसो फरायनायमोन आङो बिसोरो बिपुल सिपुलमोनखो आं सिनायनाया माबा बारा क्लसलि नङा नुबा रायदावो आरो गामि खाथिनि नालाय बिसोरो गासिबो हारसायाव फरायनायमोन आरो आंल' हारसिं जोंहा बर' मिडियामाव फरायनायमोन आरो ओमफ्राय ए बयस आंनि ब्लुखौ दा बोखारखा नों दे बोखारा दे पुर्नआ मा होनखो खमायदोंसो होननायालाय आदसा खमायो आंनाबो खमायो दिनै 12थाहान जादों जखरसो ओमफ्राय बयसा अ आंबो हाजोआव नोंबो हाजोआव जालायबाय ओमफ्राय बिफुला आंबो होनदों आरो हा बिफुल नोंबो हसाना मिसा जाखो बोरै मिन्थिगोन नोङो आंनि माबायाव फेसबुकाव थांनानै नुनानै सोंबाय नामा जाखो ओमफ्राय मा मिसन नोंनो मिसन बाप्टिस ओमफ्राय जोंहा एस अ एस आ मा होनखो सेटनापुरनि रेखास मोनजों लोगोसेमोन रेखासमोनजों नोङो लोगोसेमोन माने आंखौ सोंखोना नोंसो होनखो रेखामोनजों लोगोसेमोन आरोना नोङो रेखाया उन्दै श्रेणी ना गिदिर श्रेणीथाय आं बेखौ मिन्थिला रेखामोननि श्रेणीबाथ' नोङो आंनिफ्राय उन्दैसो जागोन होनबा आदासो होनबाय थाबाय आं बेखौनो ओमफ्राय बिफुला आं ख्रिस्टियान बुंदों अ दे मोजां ख्रिस्टियानबाबो हिन्दुबाबो बयबो मानसि ओमफ्राय ए बयस अ आंबो बाप्टिस हाजोआव इस नंखायना नंगौथाय ओमफ्राय पुर्नआ मानखो सोदोम सनाया थांबाय नामा थाङाखै नोंनि भिडिअ नायनो थांदों पुर्न मा भिडिअ दंसोयो नोंनाव खिथाफैसिगोन बियो दे सोर दङ कमेन्ट खालाम लोगोफोर मानोथो सिरि थानो लुबैयो फालाय नों जोंनि सबा जाबा फैया नामा बहा जायो नोंसिना सबायालाय माबेहाय उदालगुरियाव उदालगुरिनि सबायाव आं खेबसेल' थांदों आगोल 8 सनाव ना 7 सनाव उन्दैयावसो थांदोंमोन आं दा बारा गोसोआव गैला रायलायनोसो बिफुल नार्जारि मा रायलायनो बिफुल औ होनदों आरो थांदों आं खेबसे थांदों थांनाया बारा गोसोआव गैला आं उन्दैयावसो थांदोंमोन आङो बिफुल नार्जारि लुगैबाय रायलायनो लुबैबाय होनदों आरोना र' रायलायगोन दे गासैजोंबो मोजां ओमफ्राय माबे गामियावमोन बाथाबारि ना बाथासु ना माबा मोनसेयाव जादोंमोनहाय आगोलहाय ओमफ्राय सोदोमखौ फैबाय जोंहा पुर्न नोंनियाव बारा लोंफ्लां बाज्रादनाया बारा जाबाय लोंफ्लांनाया बारा जाबाय ना मा होनखो नों मोसानायजों आखाइ हमना मोसानो गोसो जालायदों इसोर पुर्न नोंखौ मा होनो नंगौनि मा लिरखो पुर्नवानि मोनसे भिडिअ दंना जुमाय लोंनानै बाब्राबलाबायनाया आखाइ हमनानै मोसानो गोसो जादों होनदोंनो आरो जोंहा ए भइस एबार फै हाजोआव होनदों आरो आदसा दे थांगोन दे आङो गारि गाखोनो हाया बिराद गोबायो आङो गारि गाखोनो हाया आङो ओंखायनो थांनो नागिरा आङो
ओमफ्राय बिपुल नार्जारि धेमाजियाव फै। ए नंगौ नामा बिपुल? दे थांगोन दे ओमफ्राय सोदोमखुक SOS नोंनि फर्दायाव थांनि र'। थांनाय र'। दे थां दे। थांखो ना माखोथाय SOआ? SO थांखो ना माखो नोंनि फर्दायाव थांसैनो। फर्दाखौ खुलिना होदो थिखोना होदो एसे ना सोदोमखुक। बयसा मानखो थोस बिदिसो होनबा। औ आङो एकदम ब्लां ब्लां हाब्लां हुब्लां गारिफ्रावसो मोजां मोनो अट'फ्राव रिक्साफ्राव। ओमफ्राय जोंहा पुर्णआ मानखो लोङाबा लाजियो आं मोसानो होनदों आरोना। मोसानोखौनो मा जानो लिरबावबाय पुर्णआ। दाबो लोंनासो दं खोमा ओंखायनो माबा माबि लिरनानै हरो। ओमफ्राय पुर्ण थिग दं होनदों जोंहा सोदोमखुक आगैया। जोंहा बयसा मानखो र' फैफिनगोन आं। हाननाजक मा लिरखो जोंहा सोदोमखुगा मानखो SOS आंखौ गिना खारखुमाबायना। जानो सोरनिबा भिडिअफोर नायदोंदां आगै दा फैबा माबागोन र' कमेन्ट हरना दोनबानो रिटार्न खालामगोन दे बियो। खालामो खालामनायालाय। ओमफ्राय पुर्णआ मानखो केमेरा अन खालामनो मिनिनो ओंखारो आंनो आइसा। ओमफ्राय बय सना होनदों आरोना बिपुला इस खुगा हमथायबावलायो आरोना। मा जाखो मा होनदों आरोना माबाया बिपुला। सोदोम होनदों जोंहा बयसा। ओमफ्राय सोदोमखुगा मानखो बयस नुखाबाय कमेन्टस नुबायनो ओमफ्राय नै जोंहा SOSआ फैफिनबाय खाराखै र' बिजि होनदों बिजिनो। सोदोमखुगा बै सिगांनि कमेन्टस। आंना थाबोआखैना आगै थाबोआखैथ'। ओमफ्राय जोंहा बयसा हाहा मिनिदों आरोना सोदोम हाजोआ नुवासै होनदों आरोना। ओमफ्राय लाजिबाय आं सोदोम होनदों। हाब सोदोमखौनो लाजिबाथ' दंबावोसो ना सोदोम आगै। SOS मा खालामगासिनो नोङो? ओमफ्राय बिपुला गुड नाइट बाय दे गुड नाइट थांदोलाय दे। ओमफ्राय जोंहा सोदोमखुगा बय नुखादों। बै दाननाय कमेन्टसखौनो नुवा सानदोंना सोदोम बिसोरो माबाया बयसा नुखादों मालाय।
बालहोन नों सोदोम होनदों। पुर्न भिडिअ ब्लग फैदों आलखाया बोरो आलखाया थांबायदां सोरनिबा एलबियाव। ओमफ्राय जोंहा नुवाखै माथो सोदोम नों होनदों भइसआ नुवाखै माथो नों होनदों। ओमफ्राय ए भइसआ मा होनखो र' दसे थाथ' फैफिनगोन आं हान जक जक मा होनो ओमफ्राय पुर्न सोरखौ सोंदोंमोन नों हो हो होनदों जोंहा सोदोम खुगा सोरखौ सोंदोंमोन नो खिथाहरद' ओमफ्राय पुर्नआ नों जाखांबाय नामा सना जिउ आंनि जाथ'वाखै दा एलबि होखांबा जागोन दे आं र' दसे थाथ' हान जक जक दे थांबानो जाबाय फैयाबाबो अरजाया आंनि एलबियाव थास्राखाया ओमफ्राय सोदोमा मा होनखो जोंहा ए बय आइ लाभ इउ लिरनाया सोरमोन हो मोदायमोन नामा होनदों मोदायमोन ना होनदों आरोना मालाय नुखादों मा होनदों नों फैगोनलै आं सनानो फैयाबाबो जेबो नङा थांबानो जाबाय आलखाखौ सोंदोंमोन सोदोम सना आलखाया सोरनावबा थांदोंदां सोरनिबा एलबियाव थांबायदां पुर्न मा जाखो नागिरलायनाय जाबाय माथो थोस सोदोम बिदि बुंनाङालै हाजोआव खोनागोन खोनागोननो सोदोम हनै खोनाजानोबो गिलायलायो खोनायाब्लाबो नुजोबखायो मालाय कमेन्टखौनो भइस नोंलाय मा सानदों सोदोम मिनिबावलायो सोदोम होननानै सोदोमखौ ओइ पुर्न आंखौ सों मा आलखाखौ सोंखो ओंथ' आरोना सोदोम आगै आलखाखौलाय मानो सोंनांगौ थांबाय आरो बेयो बेसेरा सोदोमखौसो सोंनांगौ दा पुर्न ओमफ्राय आं फैया नामा आंनि एलबियाव आं फैया नामा आंनि एलबियाव फैबाथ' मोजां फैयाबासो गाज्रि ना ओमफ्राय जोंहा SOS मा होनखो भात खायासे मयखान आच्छा भात खायासे ना खायलबि बालपरा खायलबि दे ओमफ्राय जोंहा ए भइसआ मा आंखौ बिदि बुंदोंना नों बुंजानाय खामानिखौ मावोबालाय बुंजाखागोन ना सोदोम ओमफ्राय SOS मा दुगा नै दानाबा जोंना सोदोम आगैया रायहरबायसो SOS मा दुगालै होनहरदों ओंखाम जागासिनो ओंखाम जाग्रोनो होदो आरामनो मा ओंख्रि बेबा गोथाव संना होथारदोंदां आगैया ओंखायनो कमेन्ट हरनो रोंलायलायाखैना सोदोम फैजानो बादों नामा नों आंखौ नोंनि एलबियाव है बायाखै आङो मानो बानांगौ जाखो होमबालाय मानोथो थांनो नागिरदों सोरनियाव थांनो होमबा
थाङालै सना रावनियावबो दे थाङाबालाय मोजां थेंक इउ थां सोरनियाव थाङो थांबानो जाबाय जेबो नङा आं ओरैनोसो एदावगासिनो थांबानो जाबाय आरो मा जावदों जावाखै दे SOS नि भिडिअ नायनि नेबाय था फैफिनगोन र' दे आगै थाब फै सिस्टार ब्लु होलाय सोदोमखौ नायहैथारनोसै आं दे मोजां नायना फैदै सानैबो सासेयाबो नायहैनो होनदों सोदोमाबो ओमफ्राय SOS आबो नायहैदो दे नायलायथारदो मोजांनो ओमफ्राय ए भइस अन होनदों आरोना थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस सोर दं दे कमेन्ट हरद' रावबो गैला कमेन्ट हरलाय सोर दं अन होननानै जाग्रो नोङो आं दाहाय जागोन एलबि जोबा जागोन आं जालाय नों जाग्रोलाय जेबो नङा दे दाहाय जागोन दाहाय नों जाग्रो नाराना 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 सोदोमखौ SOS नि हिन्जावा बैग्रि फिथाइ खुबैनो हायो आंबो जानो थांगोन मर्निंआव खालामनो थांनायाव बैग्रि फिथाइ जानो थांना बैग्रि फिथाइ खुबैदों दा फैबा एदाव र' फैथ'वाखै नोंनि भिडिअखौ नायनो होननानै थांदों सोदोम आगै बैग्रि फिथाइ खुबैयोथ' आरो एकदम बैग्रि फिथाइखौलाय थाइबेसे मोनदों होनदे सोदोमफु आगै मा होनो माबाया दा SOआ फैबा नंगौ नामा आंबो फुयो नंगौ नामा आंबो फुगैयो मा लिर बैग्रिखौ फुगैयो
सोदोम आगै बे बसनि स्पेलिंखौ नायलाय मा लिरदों बियो? नंगौ नामा आंबो फुगैयो बैग्रिखौ फुगैयोनो नायलाय नोङो। दुइथाल' जायो आं बैग्रिखौ ए दुइथाल' जायो आरोना नोङो मोननैल' जायो? थाइबेसे मोनजाखो होनना सों दा SOS फैबाथाय बुजियोना बुजिया? बैग्रिखौ थाइबेसे मोनजाखो होननानै। दे सोर सोर दं कमेन्ट खालाम मानोथो सिरि थाबाय थानांगौ जाखो? औ बिनि बारा जानो हाया आं आदसा दे। ओमफ्राय हा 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 फाग्ला गथ'। बुजिदोंबालाय मोजांसैना सोदोमखु आगै खिन्थु नोंखौ आङो हिनजावासो जागोन ना हौवायासो जागौ हमनो हायासै आङो। ओमफ्राय आं लिरखादोंसो दे लिरखादोंबालाय जेबो नङा। आंबो होननो होनासो होनखादों दे फरायनानैसो फरायखादों आंबो। ओमफ्राय सोदोम खुगा मिनिना हासुगुलायबाय आं। जारलासोहाय सोदोम आगै नोंजोंबो। ओमफ्राय थोस सोदोम हौवासो आं मोनथिखाबायनो। हौवासोना हिनजावसो आंबो बारा हमनो हायासै। हिनजावबाथ' र' बारा बिदि माबाया कमेन्ट हरा र'। ओमफ्राय माने हौवाखाय माने एकदम जखर जखर कमेन्ट हरदों आरोना बियो। ओमफ्राय जोंहा हायेन आदा फैदों थेंकिउ हायेन आदा एलबियाव फैनायनि थाखाय गैथारा हनै रावबो नायल' जायल' सानैल'थार। ओमफ्राय लाइक दान थेंकिउ आदा हायेन लाइक होनायनि थाखाय मा खबर ओंखाम जागोनना जायाखै? ओमफ्राय आदा बेसे आइडि हरखोमोन नोङो हरनो होननाया हरदियासै नामा? ओमफ्राय सोदोम खुगा मानखो हा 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 लिरफ्लांखादों आं। लिरफ्लांखादों बे ए बयसआ लिरफ्लांखादों। ओमफ्राय ए बय हासुनाला नोंबो हाजोआव फेनावनो है बिदि नङा आङो। जोंहा हायेन आदाया मा होनखो दाखालि 5 हरनाय उनाव हरथ'वाखै आदसा दे। आरो हरबावगोन नामा हायेन आदा? ओमफ्राय जोंहा डिग्रेसन बवा मिनि फैखुमालायदों आरोना माने आं कमेन्टल' नायबाय थासै। सोरनियावबा थांना फैनानै दासो बिदि होनफैलायनाङा नोङो मिथिखायो आङो सोरनियाव दंमोन। ओमफ्राय ए बयस नै नोंनासो जागोन नोंनो। नङाहाय आङो बिदि। ओमफ्राय सोदोम खुगा हायेन आदा बिरलांबाय आंनि गोसोआ नोंनि खाथियाव। दासो जादों। ओमफ्राय हायेन आदाया दानो हरगासिनो र'। आदसा अके आदा थेंक इउ स' माच नोंथांनिसिम आंखौ सापर्ट होबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो ए बयसआ सोदोम हिनजावखौ कमेन्ट हरनो हो। सोदोम हसाना मिसा जाखो हिनजावखौ कमेन्ट हरनो होदों। ओमफ्राय हायेन आदा सोदोमनाव आंनिया गोजौ बै अख्रां सायाव आदसा गानसो जालायबाय। ओमफ्राय हायेन आदाया नोंखौनो नागिरबायना नै नोंखौनो होसोबायना बिरलांबाय आंनि गोसोआ होननायखौ गान खनबाय आरोना लिरबाय आरोना नोंसोरो। ओमफ्राय जोंहा ए बयसआ मानखो आं रायलायनो सोदोम नोंनि हिनजावजों। सानैबो नायगासिनो दंखायो खोमा बयस। ओमफ्राय जोंहा हायेन आदाया सोदोमा हिनजावा चेनेलखौ सालायला। आदसा बिदिनो जागोनदां। भिडिअ'फ्रा हिन्जावफोरनि जागोन आरो ओमफ्राय एलबि होनाय मानायफ्रा माने एलबिआव फैनायफ्रा हौवाफ्रा जागोन आरो। हरावथ' बिदिनो बांसिनानो जायोना हौवाफ्रासो थाङो। ओमफ्राय
चेनेलनि नामा हिन्जावनि गोजा आरो ओमफ्राय भइसआ औ हायेन ब्र राइट ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो गोग्गोम इन्टारेस्टिं जाखुमागासिनो सोरनाव जोंनियाव जब साथाम साब्रैजोंनो नोगोद जमनि जागासिनो मिथिबाय नोङो थाया नालाय ओमफ्राय हायेन आदा सोदोमा एलबिबो होला आदसा ओमफ्राय सोदोमकुक नोंनाव ना आदा हायेन नोंनि रिजि रिजि हाथाइजों मिनिनाय गोसो खांबाय थादों ओमफ्राय हायेन माबाया मा होनो सोदोम आगैयाथ' हिनजावब्ला बिदि बारा लिरामोन आं मिथियो खिन्थु हौवासो हरदों खोमा आरो आंनि आन्दाजाव ओमफ्राय थेंक इउ सोदोम होनदों जोंहा हायेन आदाया हाथाइ रिजि रिजि होनहरनायखाय ओमफ्राय जोंहा SOS फैलायबायनो जोंहा सोदोम थब्ला बिबार संनायखौ नायहैबाय दे सोदोम थब्लानो सोदोम बिबार संनायखौ नायहैबाय दे होनदों ओमफ्राय बयस मा होनखो लादों नों हाजोआ है आं बिदि नङा रे आंखौ बिदि दाहोन दे ओमफ्राय हायेन आदाया बिबारि होफ्लांबाय अननाय सैथोखौ मोनदाङैयाव आदसा दे जेबो नङा होब्लाथ' मोजाङानो ओमफ्राय SOSआ मा होनखो साब हरबाय सोदोम होनदों सोदोम माहाय थांखो ओमफ्राय सोदोमा मा होनखो आदा हायेन नोंनि मिनिनाया फाग्लि बायदि गोसो खांहोयो मादि मिनियो हायेना जोंना हायेन आदाया मा होनखो आंनो गिफ्ट हरगोन ना हरा बिबारि आं हानायखौ हरगोन आदा दे सिन्था खालामनाङा आरो आंना गैखायाबो नायलु जायलु होननाय बायदि आरो आं हानायखौ हरगोन दे सिन्था खालामनाङा नोङो ओमफ्राय बयस सोदोम होनदों आरोना गैया होननानै मदद होआलासिनो थानाङा दे हायेन आदा देनां लोगो मोनबा बावनाय नङा दे आं नोंखौ माबा मोनसे माबानो एकदम माबा जाहोथारगोन आं नोंनो दे ओमफ्राय जोंहा भइस अन होनदों आरोना ओमफ्राय हायेन आदाया मिनिदों सोदोम नै आंनि मिनिनाया मिनिबाय होनदों आरोना हायेना नुवाखै हाथाइ रिजि रिजि होननाया माथो हायेन हाथायानो माबा सोदोम हाथाइ रिजि रिजि होननाया माथो हाथायानो हनै गिदिर गिदिर नुजाफैलायबाय हायेन आदाना रसगल्ला आदसा दे जाहोगोन दे आङो जोंना इउटुब माबा मिट जागोन ना जोंनि फिसा इउटुब मिट जागोन ना होमबा लोगो मोनबाथाय पाक्का हायेन आदा आंनो SOS आदायानोबा हरगोन होनदों ओमफ्राय जोंहा हायेना मानखो 668 दं चेक खालामबाय था अके आदा चेक खालामगोन दे दहाय आंना 12थानो जादों बिराद दुखु मोनखादों आदा आङो ओमफ्राय जोंहा सोदोमा मानखो SOS नोंनि बे थाखानाय गरनैसोआ हरदो आंबो जानोसै बैग्रि SOS दंना गैया रिप्लाय हरदो नै डिग्रेसन मा जि मिनिदों आरोना बियो आं बिदिसो मिनिगासिनो हारावराव जालायदों ओमफ्राय सोदोमा बय सना थांबाय नामा थाङाखै खोमा खोनासंगासिनो दां ओमफ्राय हायेन आदाया आनजायोलै टेनसन लानो नाङा जोंहा जेने थेने मोननायसो नालाय ना दा हायेन एकदम MB जोबलायलायनानै आरो सोना लाफिनलायनानै लोगो जाहरनायनि खोथा थायोना ओंखायनो दुखु मोनो आरो गैयिनि सायाव गैयै जाबा आरो दुखुआलाय मोनखागोन ना मालाय नोंसिना आरो देरबायना चेनेलफ्रा ग्र' जाबाय मोनसेया ग्र' जानानै मोनसे जाहां जालायबावबायसो हायेन आदा नोंना ओमफ्राय जोंहा दि आगै मा जालायखो होनदों जोंहा माबाया सोदोम आगैया दि आगै मा जादोंनो मानो हारावराव मिनिहरबाय थागोना ना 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 ना
मा सिरि जाखो माथो कमेन्टबो गैला ओमफ्राय जोंहा SOS आ मानखो लाना थांफै सोदोम होनदों सोदोम गारि भारा गारनानैसो थांनांसिगोन नोङो बैग्रि फिथाइखौ लायनो ओमफ्राय जोंहा सोदोमा गैला नामा रावबोनो दङ सोदोमफ्राव दङ ओमफ्राय दिया मा होनखो जागोनलै बाजै लासैनो सिन्था खालामनाङा बाजै दे सिन्था खालामा होमबाबो आनजाबाथाय एसे बोरैबा दुखु मोननाय नाङो आरोना आंल' मोना दे बयबो नाङो ओमफ्राय सोदोमा मा होनखो र' थांनि होनदों आरोना बैग्रि फिथाइखौ लायनोसै आरोना नोङो सोदोम लायना फैदो दे जखानिल' लाना फैनाङा दे जोंनि थाखायबो लानानै फै भइस अन दं आरोना नोङो ओमफ्राय सोर दं दे अन होनहरलाय देलाय सोर दङ आंनाव मोनसेल' देखायगासिनो दा ओमफ्राय जोंहा सोदोमा मानखो र' SOS नि एक्ट्रिसआ होसो हरबायलाय माथो डेन्जार खुबैनो हायो खुबै हरजाबाय नामा गोजौ खुबैनो हाखायो SOS नि हिन्जावा मिन्थिखा एसे हुसियार थाखा ओमफ्राय मा होनो भइसआ मेथाइ खनलाय होनदों आरोना मा मेथाइखौ खननो दे लिरनानै हर ओमफ्राय जोंहा SOS आ मा होनखो सिस्टार गामियाव ना माहायबा आङो गामियाव गैया आदा आं हायद्राबादावसो दङ ओमफ्राय जोंहा SOS आ अन होनदों आरोना थेंक इउ दे अन थाबाय थानायनि थाखाय मा ओंख्रि मोनजाखो SOS आगैया मा संना होखो ओमफ्राय जोंहा सोदोमा मा होनखो SOS आं सोरगोफुरियावसो दं सना सोरगोफुरियावसो दंनो सोदोम खुगा सोरगोफुरिया माबायदि सोंहरदो रायजोफोर सोदोमनाव ओमफ्राय टिना बर' ब्लग हाय होनदों आरोना टिना बर' हाय आंनि LB आव फैनायनि थाखाय मा खबर टिना दहायबो फैदोंमोन खोमा ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा आइडि नङा नामा आइडि दं नामा सोरखौ सोंखो ओमफ्राय भइसआ मा होनखो जों सानैजों मोजां मोनलायबाय हाजोआवजों सानैजों नङाहाय मा होनो ओमफ्राय सोदोम खुगा SOS दे SOS आइडि दंना गैया सोंहरदों नोंखौ जोंहा सोदोम खुगनावथ' हले मेरला आइडि दङ SOS एक्सचेन्ज खालामलायदो टिना बर' आगै मा ओंख्रि जाखो नोंहा मा खबर ओमफ्राय बयलार बेदराव मा होनो बयलार बेदराव बाबाय मा लिरखोथाय बयलार बेदराव बाबाय होनदों बयलार बेदरजों जाबाय होनदों आरोना ना मा जाखो ओमफ्राय भइसआ मा होनखो हरफ्लांदोंसो हाजोआव लिरफ्लांदों दे जेबो नङा जोंहा सोदोमा मा होनखो भइस हा सिमां नुखाबाय नामा सिमां नुखानानै लिरफ्लांदोंनो बियो ओमफ्राय जोंहा SOS आ मा होनखो SWED माने मा होनखोथाय आं बुजिलासै ओमफ्राय मा होनखो भइसआ सोदोम लिरनाय दंसो सोदोम लिरफ्लांदोंसो होनो
ओमफ्राय डिग्रेसन हाय टिना होनदों टिना लोगो गैयाबा लोगो जा सोरबा गोदान दं नामा नोंजों बेहाय ओमफ्राय टिनाया नादो आलुदो नादो आलुजों होनदों ओमफ्राय जोंहा SOS आ मानखो सोदोम 5 आइडि दं दे लोगो जालायदो सोदोम 5 आइडि दंनो ओमफ्राय आंबो SOS खौ नेनानै थानोसै बेसे हरो आंनो बेसे आइडि हरनानै अनो ओमफ्राय जोंहा सोदोमा मा होनखो भइसआ मा होनखो जोंहा सोदोम खैथा आइडि दं आंनो हरबाय 11 आइडि ओमफ्राय सोदोम खुगा बय आगै फाग्ला हाय नोंनि आखाया फाग्ला नामा आखाया जा लिरफ्लाङो ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा 12 दं होनदों आरो ना ओमफ्राय टिना बर'आ हेलौ होनदों डिग्रेसन थांखो ना माखो लोगो जालायदो दे जोंहा टिना आगैजोंबो ओमफ्राय बयस औ सोदोम सम लिरफ्लाङो आखाया दुरुंजों खाथेनानै ला बारा एसे आखाया माबा लिरफ्लांबाय थायोबा आखाया लिरफ्लांदोंबाथाय दुरुंजों खानानै ला एसे बयस औ सोदोम होनदों जोंहा ओमफ्राय सोदोमा दे सारला बायलायनोसै सारलायलायदो दे आइडिफ्रा बोरै सारलायलायो आइडिफोरखौ सारलायलायनोसैनो SOS ओमफ्राय जोंहा भइसआ मानखो नंगौ नामा हाजो होनदों आरो औ नंगौ ओमफ्राय टिना बर' ब्लु हो अके होगासिनो आगै औ दोरगौ ओमफ्राय SOS हरदो आइडि होनदों आरो ना थांखो ना माखोथाय फैगोन बियो र' ओमफ्राय जोंहा भइसआ मानखो औ दे बयबो हरलायदो आइडिखौ दे सोरनाव दङ सोलायलायदो हरलायलायदो ना ओमफ्राय जोंहा 1 आइडियाव 2 आइडि हरगोन SOS सोदोम खुगा होनदों जोंहा 1 आइडियाव 2 आइडि हरगोन SOS होनदों ओमफ्राय जोंहा SOS आ अके होनदों नामानोथ' बोरै जाखो जोंहा SOS DTN मा जाखो बेबा फुल मिनिङाबा ओमफ्राय जोंहा भइसआ होनदों हाजो सना जिउ इस जाजा होनानै बुरखायनोबो गोरोंलाय ओमफ्राय दे लोगोफोर सोर दङ कमेन्ट हरदो दे ओमफ्राय जोंहा सोदोम मागैया मानखो बय आगै नोंजों आइडि लालायखानायमोन ना औ लालायखानायमोननो आंखौबो अनहरदो एसे सोदोम आगै ओमफ्राय भइसआ मानखो थांफ्लांदोंसो लिरफ्लांदोंसो हाजोआव दे ओमफ्राय डिग्रेसन दं आंबो टिनाया लोगो जानो होनदोंमोन डिग्रेसन नोंजों लोगो जानो थांखो ना माखोथाय ब्लु लादोंमोन बियो ओमफ्राय भइसआ मानखो औ बावदों सोदोम होनदों बावखायो बेहा ओमफ्राय भइसआ मानखो गाइस सोरनाव खैथा आइडि दं आंनो हरदो आंबो 10 आइडि हरगोन जोंहा सोदोम आगैनाव 12था दङ ओमफ्राय जोंहा बै SOS नाव 6था दङ होनदों मोनबा दङ होनदों सोलायलायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय सोदोमखौ SOS हरनि आंबो फुल भिडिअ दे आंबो खालामगोन कमेन्टसबो लोगो जाहैबायानो खोमा SOS आ
तुम्हारे को दे जायफोरा दं कमेन्ट हरबानो जाबायना डिग्रेसन दे लोगो जानो ब्र'नो डिग्रेसन दंना गैया लोगो जानोनो जोंहा बयसआ दहायनिफ्रायनो थायै थानानै दासो नै लोगोफ्रा थांजोबलाय लांबाय ओमफ्राय दासो लोगो जानो होनबाय साला ओमफ्राय डिग्रेसन टिना आब' साब दानदों टिना आगै नोंखौ साब खालामबायनो दंना गैया भिडिअफोर नायनानैसो खालाम नङाबा आनजायो ओमफ्राय आनजाबाथाय दुखु मोनसै आरोना ओमफ्राय SOS अन होनदों आरोना लोगो जानो थांबाय नोंजों SOS जोंहा सोदोम खुगा फुल भिडिअ नायना होनांगौनो ओमफ्राय गावबो नायगोन जाहैदों ओमफ्राय SOS आ सोदोमनि 3 दान होनदों आरो 3 हरबाय बियो ना ओमफ्राय सोदोम खुगा दि आगै फसायबाय आं बय आगैयाबो लोगो जादो आंजों होनदों जोंजों फसायलायबायबालाय लोगो जादो ओमफ्राय डिग्रेसन बय साबदान बय साब खालामबायनो रिटार्न खालामबानो जाबाय भिडिअ नायनानै ओमफ्राय बयसआ औ सोदोम होनदों ओमफ्राय सोदोमखौ SOS स्टार्ट होनदों मोजां फरायना होनोसै नामा आं सोदोम आगै SO स्टार्ट स्टार्ट खालामबायनो जोंहा SOS ओमफ्राय जोंहा सेल्फि बयस हायेन आच्छा अके थेंक इउ सेल्फि बयस थेंक इउ ओमफ्राय जोंहा अके दि होनदों बयसआ ओमफ्राय सेल्फि बयस लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सेल्फि बयस हायेन ब्र ओमफ्राय डिग्रेसन बिराद मुजिदों आरोना डिग्रेसन नोंथांखौ ओमफ्राय जोंहा सेल्फि बयस 668 to 669 अके ब्र अके थेंक इउ स' माच दहायनो आंना 674 जाखाबायमोन ब्र ओमफ्राय आनजाजोब्बाय बिराद दुखु मोनदां नों हरनायजों बे थानाय मोनबा दालागै 7आ थांबायमोनदां ओमफ्राय सेल्फि बयस राधे राधे होनदों थेंक इउ आदा राधे राधे श्री कृष्ण राम राम ओमफ्राय टिना बर' ब्लग आंनि चेनेलखौबो साब खालामना होदि होनदों माबाया दिया लोगो जाना फैबाय होनदोंमोन दिना सोरबा कमेन्ट चेक खालामनानै भिडिअ नायनानै रिटार्न खालामहरदो आगै ओमफ्राय बयसआ जोंहा मा होनदों सेल्फि बयसआ होनदों आरोना औ आदा ओमफ्राय सोदोमखौ हायेन आदा मा राधे राधे जाखो बियो राधे राधेफोरनियाव थाङो बिरादनो बेना राधे राधा राम राम श्रीराम कृष्ण माबा माबि लोगो दंखायो बिरादनो ओंखायनो जोंनि एलबियावबो होनो मालाबा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आंना मास मोनसेल' जादों चेनेला गोदानथार आच्छा दे जेबो नङा जागोन दे गोदानावनोथ' नोंहा दा एफा गोजौआव थांबावबायसो ओमफ्राय जोंहा प्रिन्सि गयारि फैदों राधे राधे जायें आंनो आच्छा अके थेंक इउ प्रिन्सि गयारि ओमफ्राय लाइक दान थेंक इउ प्रिन्सि गयारि लाइक दान लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांनिफ्राय ओमफ्राय प्रिन्सि गयारि 670 चेक अके ब्र थेंक इउ ओमफ्राय टिना ब्र नोंनिखौबो आं साब खालामना होबाय आच्छा अके टिना बर' ब्लग थेंक इउ ओमफ्राय जोंहा प्रिन्सि गयारि 669 to 670 अके प्रिन्सि गयारि स' थेंक इउ स' माच मोजां जोरबाय थाथों मोजां जौगालांथों प्रिन्सि गयारि डिग्रेसन हाय प्रिन्सि जि होनदों जोंहा ओमफ्राय सोदोमखौ मा गोदान आइडिजों फैबाय थाखो हायेन ब्र हायेन आदा होनदों आरो हायेन आदा हायेन आदाया जोंहा गिदिरानो दै एसे चेनेलफ्रा बेना मोनसे ग्र' जाबायना ओमफ्राय मोनसे आरो गोदान खुलिबावदों खोमा ओमफ्राय आं हायेनसोनो प्रिन्सि गयारियाबो ओमफ्राय बे प्रफाइलाव थानायालाय माथो जाखो इयो आगै जाखो ना सोर जाखो माथो समायना नुथारबायलाय हायेन आदा
ओमफ्राय जोंहा फ्रेन्डसिप गैया दे बिबारिनो 1K नांगौनो आदा नांगौथ' आरो आनजाबाय थायो दुखु मोनसायो आंहा जिनो निथुआ हरबा जागोन र' आदा थाबनो ओमफ्राय निथुखौबो होनदो आदा हायेन हरथारा बियो जि सेलफिसखा गावनिखौल' सानो बिरादनो होननानै होदे आदा हायेन एसे थाबनो बेना 900 जाबासो हरोनो आरो मा 900आबो माला जागोन आंना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो डिग्रेसना अके हायेन एन्ड फ्रेन्सि ओमफ्राय बयसा मा होनखो डिग्रेसन ब्र नोंनि शुटिंआव हांसो बेदर जानायखौ नायबाय आं साब खालामना कमेन्ट हरदों आंनो आदसा शुटिं खालामदोंबा जोंखौबो लांफैदो डिग्रेसन एसे ओमफ्राय जोंहा बासु सिखिरि फैदों लाइक होबाय आं हायेनसो अके हायेन ब्र बासु सिखिरि ओमफ्राय गणेश म्यूजिक कॉल हाय गणेश कैसी हो ठीक है ना ओमफ्राय थैंक यू मेरे भी में आने के लिए गणेश जी खाना पीना हो गया क्या कर रहा है ओमफ्राय डिग्रेसना थैंक यू एबय होननानै एकदम गोसो गोरबोजों मिनिस्रादों आरोना जोंहा ओमफ्राय सोदोमखौ अखा आदा हायेन मोजां खामानि अके आदा हायेन मोजां खामानि मोजां खामानि दाहाय खेबसे गोदान लोगो मोनबा होननानै लाखानाय ना आदा हायेना गासैखौबो मदद होगोन होननानै ओंखायनो माने बयखौबो लासै होगासिनो आरोना आदा हायेना बयखौबो होगोन आंखौल' नङा ओमफ्राय जोंहा यो आयु 2 आवार्स जाबाय गारां गोदै बोरै मिन्थिगोन नोंलाय 2 आवार्स जाखो होननानैलाय बिदि होनथारनाङा दे आंना WTआनो जायाखै आरो बेसे दुखु आंहा नोंलाय मा मिन्थिनो आंनि दुखुखौलाय यो ओमफ्राय बयस डिग्रेसन आंखौ दाखुला मा होनखो ओमफ्राय बासु सिखिरि राधे राम ओमफ्राय जोंहा बासु सिखिरिया 672 671 चेक अके ब्र थेंक इउ ओमफ्राय बयस आंना खानाया गोलावखा दाखु लिडार जागोन आं डिग्रेसन ब्रनो बा हास'नानै ला नङाबा लबार खानानै ला ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा मानखो मा रावबो गैला आयु दङथ' हनै 7थामानि दङ ओमफ्राय बासु सिखिरि सम नांगौ आइडि अपेन क्लस खालामनोबो बेखौबो आं मिन्थिगौ आदा दे लासैनो गासिबो ओमफ्राय डिग्रेसन अके बयस होनदों ओमफ्राय यो मिन्थिजोबथारगौ आं नोंनि दुखुखौ दे मिन्थियोबालाय मोजां थेंक इउ मिन्थियोबालाय ओमफ्राय जोंहा बयस सोदोम आंखौ नायाखै नों सोदोम मानो नायाखै बयसखौ नायदो दे ओमफ्राय सोदोम खुगा दे दिदिलायनो है खुगायाबो ब्रेंब्र'लाय आंना दि आगै आंखौ नुवासै नामा ओमफ्राय बयसआ मा होनखो डिग्रेसन होनदों ओमफ्राय दुलुरानि लाइक दान थेंक इउ दुलुलुलु रानि लाइक दान हायेनसो अके ब्र आं मिन्थिदों ओमफ्राय बयस थोद हाजेव होनदों आरो बा ओमफ्राय दुलुरानि हेल' होनदों आरो ना हेल' हायेन ब्र ओमफ्राय डिग्रेसन दंथ' आंबो दङबालाय कमेन्ट खालाम दे टिनाया लोगो जानो होबाय थादोंमोन टिनाजोंबो लोगो जादे अन्थाव बादाव गथ'आबो गोदानसोना ओमफ्राय सोदोमखु बय नुखादों बहा खारखुमायो बहाबा थांनानै फैयो ओमफ्राय यो मा ओंख्रि जाया मेदाम जाथ'वाखैनो जागोनसो र' संनानै दोनदों आं नाजों मैथाजों ओमफ्राय दुलुरानि आंनि 70 आइडिजों आं गिफ्ट होब्ला 2 मिनिट हिसाब खालामब्ला 2 घन्टानि बारा नांगौ आदसा अके दे आदा दे ओमफ्राय जोंहा बयस बा सोदोम आंजों रायलायनोसो गैया नामा नों होनदों आरोना ओमफ्राय सोदोम खुगा मा होनखो आंजोंबा लोगो जाला गाहा आइडि हरलायबायथ' माबाजों SOS जों एफा हरलायबाय मोनबायथ'ना नोंबो सोदोमखौ ओमफ्राय दुलुरानि गिफ्ट मोननायाव नो 2-3 घन्टा होनो आंहा बहा टाइम बेबो नंगौ आदा दे जेबो नङा नों जेसां हायो एसांनो दे ओमफ्राय मा होनो बयसआ बाल आंबो जाया आं नोंनि ओंख्रिखौ दे जानाङा
ओमफ्राय डिग्रेसन टिनाजों जाबाय आं आब'। आदसा टिना थांबाय नामाथाय आगैया? ओमफ्राय सोदोमफुग ए बय उन्दुनो ओंखाराखै नामा? दानो उन्दुआ बियो 2टा 3टा नङाबा मेगना नोगोदसो बेना। आंनि सिमाङाव फैदो दे। सोदोमा लेंहरदों ए भइस गावनि सिमाङाव थांनांगौनो। ओमफ्राय जोंहा ए भइसआ आं 3टायावसो उन्दुयो दैलि सोदोम मा खालामबाय थायो बेसो मिथिसै आरो। सोंलाय मा खालामो बियो एफा हर गेजेराव। यो खामानि गैयै सिख्ला आयु सोरखौ आंखौसो होनखो ना माखो? होनदो। बा आंखौ बिदि रायबाय आरोना बयनिबो सिगाङावनो। दे जेबो नङा। जोंहा बिरबाय मिक्स लाइक दान आब'जि होनदों थेंक इउ आगै एलबि होखांबायना नोङो बेनिखायनो आंनि एलबिआव सफैनो हानायखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय ए भइस आं सानाव उन्दुयो हराव उन्दुआ दे मोजाङानो। दुलुरानि आं 10 घन्टा गभार्नमेन्टनो डिउटियाव टाइम होनांगौ एभ्रिडे अके दे आदा दे। मा जब मावो दे आदा हायेन खिथाहरदो। ओमफ्राय यो सरिनो दे जेबो नङा जि होनो गोसो होनबाय था दे। आइ एम रेडि। आं रावखौबो गाज्रि मोना। ओमफ्राय भइसआ मा होनखो जोंहा सोदोम आंनि कमेन्टखौ नुवाखै नामा नों? सोदोम कमेन्ट नुवाखै नामा नों? ओमफ्राय दुलुरानि 668 to 672 सेक अके आदा अके थेंक इउ नोंथांनिसिम। नोंथांनि साननाया गासिबो फुरा जाथोंसै आंनिफ्राय आशीर्बाद हरबाय आङो। ओमफ्राय जोंहा सोदोमखुग बिदिसो सोरजों लाइन मारिनो आं उन्दुनोसै उन्दुदो नोंबो। सोरजों लाइन मारिदो नों उन्दुनोसैनो मालाय। ओमफ्राय बिरबाय मिक्स सोदोम आब' सना खबरा मोजां ना होनदों। ओमफ्राय सोदोमखुगा ए बय सना होनदों आरोना। ओमफ्राय कुमित कुमार थेंक्स आगै होनदों। थेंक इउ सुमित कुमार नोंथांनिसिमबो। ओमफ्राय यो बिबारि मैदेर गन्थं दे आङो मैदेरखा दे गेस सिलिन्डार दारफां हाफां मैदेर गन्थं। ओमफ्राय आं हायेन लाइक होबाय अके थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर आंखौ बेबायदि इमान मदद होनायनि थाखाय आदा हायेन। ओमफ्राय ए बय बा सोदोम आंजों रायलायनो गोसो गैया नामा होनदों। ओमफ्राय सुमित कुमार चेक खालामबाय था होनदों आरो खालामगोन दे आदा दे आं मिन्थिखायो आंनिखौ। ओमफ्राय जोंहा सोदोमखुग बिक्रम मोजां सना होनदों आरोना। आदसा बिक्रम मोजां सना। ओमफ्राय सुमित कुमार राधे ब्र'। ओमफ्राय सुमित कुमार सिन्था खालामनो नाङा अके ब्र' खालामला आङो नोङो आंखौ गोबां मदद खालामबाय ना। नोङो दङ ना आङो सिन्था खालामला अके। ओमफ्राय जोंहा यो लख्रा मोखां दे अके जि होनब्लाबो आं अके। ओमफ्राय सोदोमखुग ए बय नोंनो कमेन्टस हरदोंथ' सोरनोथो हरदों सानखो? औ सोरनो हरदों सानखो गाहासो बुजियासैना सोदोम। ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्स एमबि बारा गैला आब' जोबहां जाबाय दे आगै जेबो नङा दे जेबो नङा। ओमफ्राय सुमित सम नांगौ अके दे आदा दे नेनानै थाबाय थागोन आङो नोंथांनि गिफ्टखौ। ओमफ्राय सुमित कुमार टाइम मोनब्ला गिफ्ट होखायो आं अके। नोंथांनि एलबिआव थांनायखौनो नोङो साननानै लादो आंनि गिफ्ट होनानै आदा। ओमफ्राय आं हानायखौ हरगोन। ओमफ्राय जोंहा सुमित कुमार गुबुनफोर बायदि फ्रि सेंग्रा सिख्ला नङा अके। मा होनखोथाय गराय गन्थं दे। ओमफ्राय सुमित कुमारा मा होनखो गुबुनफोर बायदि फ्रि सेंग्रा सिख्ला नङा। आदसा दे आदा नोंनि खामानियाव नोंबो गोसो होबानो जाबाय आरोना। ओमफ्राय सुमित बिरबाया ए भइसआ सोदोम होननानै मिनिदों सालाय देखायदों। ओमफ्राय बिरबाया अन होनदों आरोना। ओमफ्राय सुमितआ मा होनखो जोंहा बिरबाय मिक्स आं हायेनसो सोदोमखौ गथ' मानसिफोर उन्दुदो हर सबाय सनाफोर आंहा उन्दुनोसै होनदों। उन्दुनोसै बाय दे होनदों दे आगै सोदोम बाय। ओमफ्राय बिरबाय मिक्स सुमि ब्र'
सिनायबाय SOS सोदोम 5 सोदोमानो थांनो नागिरगौ नै आइडि हरगासिनो 5 हरबायनो जोंहा SOSआ ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो सोदोम खुगा बय आगै गुड नाइट होनदों ओमफ्राय सुमित कुमारा आंनो सोरबा अननानै गिफ्ट होयो होआ आं जेबो साना नाथाय नोंसोरल' मोजाङै दावगालां आदसा अके आदा नोंथांनि साननाया बिराद मोजां मेलेमजिबि आदा नोंहा नों बायदि बिराद लोगो मोननाय मोनब्ला बिदा मोननाय मोनब्ला एकदम मा होनबावगोन आरो रावानो गैला बुंनो थाखाय ओमफ्राय SOS बिबारि सिस्टार औ दे होनलाय आदा ओमफ्राय बिरबाय मिक्स अननानै आंखौबो बे आइडिजों गिफ्ट होदो प्लिज ब्र आदा हायेनखौ होनहरदों जोंहा बिरबाय मिक्सआ ओमफ्राय बय सोदोम र' दसे गाबोननि भटआव बा सोर देरहागोन दुखु जादों आं सोदोम होनदों ओमफ्राय मिक्सार टाप आं हायेनसो अके ब्र ओमफ्राय SOS बिबारि सिस्टार 2 हरबाय आं अके आदा हरनानै दोन आं नोंनो हरगोन दे सम लानानै ओमफ्राय मिक्सार टापा लाइक होबाय थेंक इउ आदा हायेन लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोदोम खुब गैला बिबारिया खिथुजों गरदबाय आं गरदाखै आं थिगानो दङ ओमफ्राय जोंहा मिक्सार टापा मा होनखो आं सासे फौजि आदसा फौजि मावो थेवबो नोंसोरजोंनो टाइम होफानो नाजागासिनो आदसा अके दे आदा जौगालांबाय थाथों आदा नोंनि साननायाबो दिनैसो मिथिबाय आं आदा हायेना बिदि मावो होननानै आरो आदा हायेना हेफाजाबगिरिखायनो जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम ओमफ्राय सोदोम खुगा मा होनखो थोस सना सरि दे जाबाय आब' ओमफ्राय बिरबाय मिक्सआ हायेन ब्र बे आइडि गिफ्ट हरना दोनदो होनब्ला आं हरफिनगोन फ्रि लाया कमेन्टआव एइच लिरना हर ओमफ्राय बयसा बट सोदोम नोंनि LBआव जागोन होनदों आरो डिग्रेसना मा होनखो बा हायेन गोदान आइडि आंखौ सापर्ट खालामदो नै आदा हायेन सम मोनबा हरो आदाया आंबो गोबां बुंबाय थाहरदोंमोन ना सिगांनिफ्रायनो सानथाम सानब्रैसो जाबाय ओमफ्राय दिनै बासालाय सम मोनदों खोमा बिनिखायनो हरदों बिथाङा गासैनोबो हरगोन दे गासैनोबो हरगोन होननानै बुंना लाखानायसो ओमफ्राय बिरबाय मिक्सआ हायेन ब्र इउ आर ए ग्रेट पारसन औ बिरबाय आगै नोंगौ ओमफ्राय इउटुब थाबा मा होनखो मिक्सार थाबा बिरबाय नों आंनो हायेन आदायाव बेसे गिफ्ट दं होनब्ला नों जागोन आदसा ओमफ्राय सोदोमखौ गाज्रि दामोनसै सनाफोर गुड नाइट बाय दे सोदोम आगै गुड नाइट ओमफ्राय SOSआ मा होनखो सिस्टार मा खामानि मावो आङो दासान्दि हस्पिटालाव मावगासिनो ओमफ्राय बिरबाय मिक्स हरगोन हायेन ब्र नोंनि मेन आइडियाव ओमफ्राय जोंहा जेनिया बाग्लारि फैदों जोंहा गुड नाइट मिस इउ आइयो फैग्रो मोना माबा गुड नाइटसो जाफैबाय जोंहा जेनिया आगैया दे लाइक होनानै थांदो जेनिया आगै ओमफ्राय थेंक इउ दसे नुजाफैनायनि थाखाय आंनि LBआव ओमफ्राय बिरबाय मिक्स सोदोम आब' गुड नाइट सोदोम दे गुड नाइट बेसे गोबाव थानायनि थाखाय आंनि LBआव ओमफ्राय जोंहा मिक्सार थाबा आंनि LBआव गोबां गोदान फैयो 6 जन अनलाइन जायोमोन नाथाय आं मनेटाइज जानायनिफ्राय बारा LB होला आदसा आंबो थाङोमोन बै मोनसे आइडियाव आदा हायेन खिन्थु माबा रावबो खोनाया नोंनि रायलायनायबो खोनाया मुट खालामनानै नोङो दोनो खोमा आरो ओमफ्राय गावजों गावल' रायलायबाय थानाय बाहागोखौनो मोना आरोना होमबाबो आं थायो आधा घन्टासो थानानै फैयो आङो ओमफ्राय जोंहा SOSआ मानखो गुड नाइट सोदोम होनदों ओमफ्राय जोंहा मिक्सार थाबा गोदान चेनेलजोंसो बांसिन अनलाइन थायो नोंहा बै मनेटाइज जाखाबायबालाय आरोना जेबो सिन्था गैलाना हाब आदा हायेन मा थाखा आरो माहाय दोनखो माहाय माखो इउटुबनि थाखा फौजिनि थाखा मा होनबावगोन आरोना ओमफ्राय बिरबाय मिक्स 100% जाबाय आब' सरि दे गाइस अके बिरबाय आगै थेंक इउ दसे सम थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय हायेन आदा थांबायबा बाय होनलांदो
ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्सआ हायेन ब्र' गाबोन आं एक्सट्रा आइडिजों हरगोन होनदों। ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्स गुड नाइट बाय अल होनदों बिरबाया। ओमफ्राय मिक्सार टाबा मानखो इउटुबनि थाखा नङा मबाइल आरो मेम'रिस गोदान बायनो बाबाय बिनिखायनो इउटुबावसो सेभ। आच्छा बेबो नंगौलाय खोथाया आदा हायेन। ओमफ्राय चेक खालामगोन आदा आङो जेबो नङा। मिक्सार टाब चेक दान अके आदा खालामगोन दे। ओमफ्राय बिरबाय मिक्स वाट्सएपआव लिंक हरना दोन। आच्छा आंबो वाट्सएपआव लिंक हरना दोनखादोंमोन आदा हायेन नोंनो। बिजिमोन खोमा नोङो खालि अकेल' होनानै दोनबाय आरो जेबो नङा। ओमफ्राय सोर दं दे खेबसे अन होनहरलाय नायस्रानोसै आङो। दालाय न'आव दंना बहा दं आदा हायेनालाय? ओमफ्राय जोंहा न'खर संसार आं हायेन अके अके आदा हायेन। ओमफ्राय न'खर संसार लाइक दान थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय। न'खर संसार नों बहानि? आङो गलाघाटनिसो आदा गलाघाट डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय सरुफोथार खाथि जायो आरो डिमापुर खाथिनिनो बारा खाथि नङा। सरुफोथाराव ओंखारनानै बास मोनसे गाखोना थांनांगौ आरो। रानि सिनायोना रानिमोननि गामिनि जोङो एखे। ओमफ्राय बहा साख्रि मावोनो? आं साख्रि मावा आदा आं हायद्राबादावसो थायो। ओमफ्राय हस्पिटालावबो मावगासिनो आं दासान्दि। ओमफ्राय जोंहा SOSआ अन होनदों आरो थेंक इउ SOS आदा आंजों अन थाबाय थानायनि थाखाय। आङो सम मोनसे लाना रिटार्न खालामगोन नोंनोबो SOS आदा। ओमफ्राय आदा हायेनखौ एकदम रोजा धन्यबाद हरबाय आङो गोबांथार आंखौ मदद हरनायनि थाखाय। गोसोआव थासिगोन आङो गोबांथार नोंथांनिसिम। आरो नोंथांनि रायजो जानाया मोजाङैनो सोलिलांबाय थाथोंसै आदा। अन्ध्र प्रदेश आच्छा अन्ध्र प्रदेशआवसो थायो आरोना। दे मोजां थाबानो जाबाय आदा हायेन। ओमफ्राय अके गुड लोगो मोनगोन दे लोगो मोनगोन दे सानसेबाबो लोगो मोनगोन आदा हायेन बयजोंबो। 30 लाइक जाबाय अके आदा थेंक इउ। रानि ना राजा नोंहा आदा हायेन? आं प्रफाइलाव नुनानै सोंदों आरोना राजा ना रानि। 676 अके आदा थेंक इउ। बिनि गेजेरावनो जोंहा SOS आदाया मोननै हरदों होनदों। रानि आच्छा बेसे बोसोर जाखो? लोगोसेनो थाखायो नामा फेमिलिजों आदा हायेन? ओमफ्राय हरबाय बियो। ओं खोन्थादों दहाय SOSआबो खोन्थादों आंनो। ओमफ्राय जोंहा मा होनो SOS आदा नोंबो हायेन आदाजों लोगो गैयाबा हायेन आदा ना गोजौआव दं हायेन आदाजों लोगो गैयाबा लोगो बानायला। ओमफ्राय माबा आइडि एक्सेन्ज खालामबाबो खालामनो हागोन नोंनाबो मोनबा ना 6टा दं होनदोंमोन ना SOS। ओमफ्राय जोंहा हरबाय बियो दे। ओमफ्राय जोंहा SOSआ मा होनखो सिस्टार हाबा जाबायना जायाखै? जाथ'वाखै आङो सिंगेलानो दङ दाबो। ओमफ्राय न'खर संसार जोंहा आदा हायेना राधे होनदों राधे आदा हायेन। ओमफ्राय जोंहा बाब्लु सना आं 7 गिफ्ट हरबाय हायेन। आच्छा अके हायेन आदा। ओमफ्राय जोंहा लाइक दान होदों बाब्लु सना हायेन थेंक इउ आदा हायेन। SSO हायेनजों लोगोखा। आच्छा लोगोखा ना दे लोगोखाबालाय जेबो नङा। ओमफ्राय 31 लाइक जाबाय होनदों जोंहा बाब्लु सनाया लाइक दान थेंक इउ बाब्लु सना। ओमफ्राय डिग्रेसन है आं बाजै लिंलालै सिंग्लेबा
आबैसो लिंसै दे लिंबानो जाबाय आरो आबै लिंबाबो जायो बुरिखाबाय ओरैनो ओमफ्राय बाबलु सनाया मानखो आं 55 गिफ्ट हरबावगोन अके आदा थेंक इउ हरबाय था आं नेबाय थागोन नोंनि गिफ्टखौ आदा ओमफ्राय नों सिंगोल औ आदा हायेन औ ओमफ्राय हरबावगोनखौ आं नेनानै थाबाय थागोन दे आदा नोंनि गिफ्ट हरगोनखौ नेबाय थागोन आं बावखाला आङो ओमफ्राय डिग्रेसन आबै नङालै आब' ए आब' लेंबाथ' मोजाङानो आंहा फंबायबो गैखाया आंहा आंखौ बिब' लेंबाथाय आं मोजांसो मोनो ओमफ्राय SOS आ मा होनखो एसे मोजांहै खामायना लाग्रो औ बेबो मोनसे खोथा न'खरफ्रावबो उसुबिदा ना जोंहा गैयै न'खर नालाय फैनानै आरो मावनांगौबो जायो न'खरखौबो मालाबा नायनांगौबो जायो नालाय उफाय गैया ओमफ्राय जोंहा बाबलु सनाया मानखो 7 गिफ्ट हरनायावनो नायलाय बेसे टाइम नांबाय औ बिराद गोबाव नांखागौ ना आदा ओमफ्राय बाबलु सना आं हले सनासो लिङो दे जेबो नङा सना लिंबाबो आबै लिंबाबो जेबो नङा आइ लिंबाबो जेबो अरजाया जायखिजाया सोमोन्दो जाबानो जाबाय आरो अननायजों ओमफ्राय जोंहा बाजै सना आगै सना आदा सना औ बिदिनो जानांगौ औ ओमफ्राय डिग्रेसन आंहाबो बिब' गैखाया दे जेबो नङा बिब' लिंबाथ' आं मोजांसिनसो मोनो फंबाय गैया नालाय आंना माने फंबाय लिंनो बिराद मोजां मोनो आरो आङो ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट हरदो दे मानो सिरि थाबाय थाखो आंहाबो बिब' गैखाया दे बिब' नङाबा बिब'खौनो लिंदो आरो माथो ओमफ्राय बाबलु सना 8 गिफ्ट दान चेक अके आदा ओमफ्राय बाबु राजा लाइक दान हायेनसो अके बाबु राजा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंखौ ओमफ्राय अके ना लाइक दान हायेनसो अके आदा ओमफ्राय अके ना औ आदा जासिगोन दे अके नोंहाबो सम गैयाबो जानो हागौ ना ओमफ्राय राजा बाबु बिबारि अके हेल' बिबारि राजा बाबु राजा बिबारि थेंक इउ आदा हायेन ओमफ्राय जोंहा 30 बाबु राजा हायेना 32 लाइक दान थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय बिराद मदद होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय 679 चेक अके आदा हायेन ओमफ्राय जोंहा सनाराम फैदों हाय हेल' दासो दे दासोबालाय दासो सम मोन्दों आरो ना थेंक इउ आंनि लियाव फैनायनि थाखाय सनाराम आगै नोंनिसिमबो बिरहां माहां मोनलायथारबाय आङो आदा हायेन मिन्थिबायना सोरगोआव थांनो ना फाथालाव थानो जालायथारबाय आं ओमफ्राय बाबु राजा 14 आइडिस दान अके आदा हायेन थेंक इउ 55 हरगोन सानसेनो अके आदा दे थेंक इउ बाहां बिरहां मोनलायबाय आं आदा हायेन ओमफ्राय सनारामा आदा मा लिरखो सनाराम दे मोजां लिर ओमफ्राय बाबु राजा सनाराम हेल' आदा हायेन होनदोंमोन आरो ना ओमफ्राय सनारामा बाबु राजा हो दे अना ओमफ्राय सनाराम ब्र होनदों जोंहा बाबु राजाया
हेल' बाबु राजा होनदों ओमफ्राय गरमथार बाबु राजाया गरमथार होनदों जोंहा गरम बोथोराव गरम जाखागोन ना जायगायालाय माबायदि आदा हायेन आन्ध्र प्रदेशआवलाय ओमफ्राय गरमथारथ' आरो बाबु राजा होनदों जोंहा माबाया सनाराम आगैया ओमफ्राय बाबु राजाया 678 to 679 जाबाय अके आदा अके थेंक इउ ओमफ्राय सनारामा मानखो टाइमखौनो मोनलालै बिबारि दामानि लोगोफ्रानो रिटार्न होनोनो मोनाखै आदसा दे थाब थाब रिटार्न हरनानै होबानो जाबाय नङाबा आरो आन खालामबा आरो खमायलायबावगोन ना नोंना आंथ' खामेन्ट मोनबानो रिटार्न हरो आंनोबो रिटार्न हरालासिनोसो थाबाय नामा नोंलाय थांबायब्ला बाय होननानै थां दे जाय थांखो खोन्थालां आंनो ओमफ्राय SOS कामेन्ट श' जायाखै नामा सिस्टारनो कामेन्टआथ' आं फैनाय मानि फरायगासिनो SOS आदा खिन्थु नों हरनायखौथ' नै दासो नुबाय आङो ओमफ्राय जोंहा सनारामा होद सारला हाय ओरैनोसो एदावदों आं जाजा होनहरना नोङो जोंहा बाबु राजाया मा होनखो सनाराम बिदिनो आंबो गिफ्ट होनानै दिनै थांबाय दं ओजों डिउटिबो 10 घन्टा ओजोंहाय खस्थ' डिउटिबो टाइम होनांगौ ओमफ्राय बिथिंजाय LB फेमिलिफोरनोबो टाइम होनांगौ जाबाय आदा हायेना गोबां टाइम बहननानै थानांगौ जायो आशिर्बाद मोनगोन दे आदा हायेन मिथिबायना ओमफ्राय देनां लोगो मोनबाथाय बावथारा आं नोंखौ आर'नाइ गांसे आङो गोदोनायाव आलाय होथारगोन आं ओमफ्राय जोंहा सनारामा मा होनखो नोंनि लोगोफ्रानोबो बेग होखाया आयु होआ जाबाय गाहानो हरा बे ओमफ्राय मिक्सार थाबा मा होनखो सोरनि लोगो होनदों आरोना आंनि लोगोफ्रानो गावनो रिटार्न हरानो आरो हरो दे ओमफ्राय औ बाबु राजा होनदों सनारामा ओमफ्राय थाब मिक्सार थाबा आंनि सोर लोगो होनदों आरोना ओमफ्राय मिक्सार थाबा सनाराम नोंनि लोगो आंनि लोगो होनदों ओमफ्राय हैद राम हराखैरा बिरिरि होनो सोर हराखै देलाय खिथालाय सोर हराखै लोगो माने बिदिथ' एफा सिनायलायनाय लोगो नङाना गासिबो LB आवसो लोगो जाजोबनाय ना गासिबो नङा बिबारिनि लोगो आदा हायेन नोंखौ होनाखै माबाखौसो होनदों आंनि लोगोफोरा सोरबा गावनो रिटार्न हराखै होनदों आरो सोर रिटार्न हराखै आंनो खिथा दे आङो आंनि LB आव फैबाथाय आं बुंनानै होफिनगोन ओमफ्राय जोंहा मिक्सार थाबा मा होनखो बिबारि आंनो नोंनि गिफ्ट फैयोबा गिफ्ट हर बिबारि आंनो नोंनि गिफ्ट फैयोबा गिफ्ट अके जागोन दे आदा दे ओमफ्राय जोंहा मिक्सार थाबा अके होननानै बुंदों ओमफ्राय SOS अके गुड नाइट दोनथ'नोसै दे गुड नाइट दे SOS ओमफ्राय सनारामा बिबारिनि लोगोआसो होआखै होआ जागोन दा ओमफ्राय मिक्सार थाबा सनाराम अके होनदों ओमफ्राय जोंहा SOआ बाय गाइसमोन होनदों आरोना ओमफ्राय सनारामा अके बाय होनदों ओमफ्राय प्रिन्सि गयारि सनाराम बेसे जाखो होनदों सनारामनाथ' जाबाय 700नि बारबाय आदा बेना
ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ हाय जाखांबाय आंहा होनदों ए दे जाखांबायबालाय मोजांसै ओमफ्राय डिग्रेसन आंबो दोनथ'नोसै आब' गुड नाइट दे दोनथ'बानो जाबाय आगै जेबो नङा ओमफ्राय 8:29 जाबाय आं खमसो होनबावदों नै आदा आं दाखालि ना मैया नायबा दाखालि नायबा 700 ना मासामाव दंमोन 800 जाबावबायसो नै हनै दे जानांगौसो मोजांसो दे बयबो जौगानांगौ ओमफ्राय फ्रेन्सि गयारि अके गुड होनदों हायेन नादा लाइक दान थेंक इउ हायेन नादा लाइक होननायनि थाखाय ओमफ्राय हायेन नादा बरिया होनदों नोंसो बरिया खालामबाय दे आदा आंखौ ओमफ्राय दे सोर सोर दंबावो कमेन्ट हरदो दे ओमफ्राय आदा हायेना मानखो आं 40थासो हरबावगोन दे सनाराम आदसा सनाराम नोंनोबो 40था हरोनो आदा हायेना सिन्था खालामनाङा ओमफ्राय आंखौ रायबाय थानाङा दे नोंनि लोगोआ रिटार्न हराखै होननानै ओमफ्राय आं हरैखौलाय माथो खालामनो ना आदा हायेन ओमफ्राय सनाराम बिस्टिया मानखो हायेन आदा राम होनदों ओमफ्राय पुर्न ब्लगा मानखो फ्रेन्सिया थाङाखै नामा होनो फ्रेन्सिया दङ दाबो ओमफ्राय SOS आ आंनि नामा थंकेसर दैमारि आदसा अके आदा आङो SOS होननायखाय माने फुल नाम मा नाम लादों सानदों आरो ना नाम मोजाङाबा मा सानबाय थादों आरो थेंक इउ नामखौ खोन्थानायनि थाखाय थांकेसर ना थंकेसर होनो बेबा थंकेसर दैमारि अके ओमफ्राय हायेन आदा बिबारिनो 55सो हरबावगोन अके आदा हरबाय थादो आदा सना ओमफ्राय सनाराम बिस्टियामानखौ अके आदा श्री होनदों ओमफ्राय हायेन आदाया राधे होनदों राधे आदा हायेन ओमफ्राय प्रेन्सि गयारि आं हायेन आदासो होनदों ओमफ्राय जोंहा सनारामा मानखो ओमफ्राय बिबारि नोंबो आंखौ गिफ्ट होयो हो होआखै दानबाय दाथा दे मा होनो दा हायेन आदा नोंखौ मोनसे खोथा होनदे आङो माबाया सनारामा आंनो 23था माने हरनो होनदोंमोन आरोना ओमफ्राय हरासै 7थाल' हरनानै थाबाय ओमफ्राय बेबायदि मानसिया होनजायाबा सोरबायदिया होनजायो दे जेसांखि हरा धन्यबादसै सनाराम आं जेबो मोनला बेखौ ओमफ्राय जोंहा हायेन आदाया राधे होनदों राधे आदा हायेन ओमफ्राय মাজনী फेमिलि ब्लग हाय बिबारिबा মাজনী দেহা কি খবৰ ভালনে মই ভালে আছো তোমাৰ খবৰ কোৱা ভাত পানী খালা নাই কি খালা কি চব্জি খাला ओमफ्राय बासु सिखिरि आदसा होनदों जोंहा बाबु सिखिरि हरगोन दे टेनसन लानो नाङा दे आदा नोङो होननानै लाबायना खोथा होबायना दिनै आंखौ प्रमान होबाय नालाय आं नोंखौ आसा खालामबाय थागोन आरोना साब फैया आं बेखौ टेनसन खालामला आं खालि आदा हायेनजोंल' आङो टेनसन लानोसै आरो ओमफ्राय जोंहा SOS आ मानखो बाय गाइसमोन होनदों आरो दसे थाथ'हाय SO आदा ओमफ्राय बासु सिखिरि सनारामा होगोन दे होगोन होनो गोबां दं बेनावबो एसे गैद्रायै नंद्राया आदा हायेन ओमफ्राय सनारामा मानखो इस्राम सयथिबोलै बिबारि हरदोंब्रा हरनायाथ' हरदों र' गासिबोथ' हराखैना आरो बाखि दंबावो बेखौसो होनदों दे ओमफ्राय মাজনী फेमिलि ब्लग ভালে দেহা মই ভাত খালো তুমি খালানে দেহা মই এতিয়া খোৱা নাই LB শেষ হোৱাৰ পিছত মই খাম বাৰু তুমি চিন্তা নকৰিবা দেই আৰু শুবলৈ হ'লা নেকি ইমান দেৰি কিয় আহিলা মোৰ LBত ক'ৰবাত বিজি আছিলা চাগে ন बासु सिखिरि औ आं सनारामखौ बुंगोन बुंथादै आदा हायेन आदा होनदों ओमफ्राय पुर्नआ आंनोबो हर होनदों सम मोनबा हरजोबगोन गासैबो पुर्न सिन्था खालामनाङा ओमफ्राय মাজনী फेमिलि কি কৈছে দেহা ইয়াত নিউ ফ্ৰেণ্ড আছে যদি মোৰ লগৰ ফ্ৰেণ্ড হ'ব দিয়া মই বেগ দিম অ'কে যোনে আমাৰ মাজনীৰ লগত নিউ ফ্ৰেণ্ড আছে ফ্ৰেণ্ড হোৱা মোৰ লগত দুদিনমানহে হৈছে ফ্ৰেণ্ড হোৱাটো তাৰপৰা তাৰ লগতো ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা যোনে নিউ আছে ओमफ्राय हायेन आदा आंनोसो गिफ्ट बेसे होयो नायगोन र' बिबारिखौ इस आदा आं बुंनानै लाखाबायना आंना गैया बारा खिन्थु आङो हानायखौ हरगोन आङो ओमफ्राय देनांहाय लोगो मोनबासो बेसे दंसै आरो दे हायेन आदा खिन्थु आं दा एकदम साबायखर माजों होनो माजों मानो बिरहां माहां जालायथारबाय आङो मिथिबायना रंजानायानो आदा हायेन ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो
SOS आ हायेन ब्र' मोजां ना होनदों ओमफ्राय SO आ सोंदों आदा हायेनखौ ओमफ्राय आदा हायेना औ SO ब्र' मोजां होनदों हायेन আদায়া মই বেক দিম জইন হোৱা মাজনী তোমাক জইন হ'বলৈ দিছে আমাৰ হায়েন আদায়ে তোমাক বেক দিব বুলি কৈছে ओमफ्राय SOS माथो थाथ'नो होबाय सिस्टारा दसे थाथ' आदा दंना आदा हायेनबो दं सनारामोनबो दं सिखिरि बिखिरि बाबु राजामोन दं ओमफ्राय बाबु सिखिरिया मोजा बेक दिम होनदों आरोना মই बेक दिम বুলি কৈছে মাজনী फ्रेन्ड কৰিলোৱা ओमफ्राय सनारामा मानखो आं हरसै आदा हायेननो दानो इस आदा हायेननो दानो हरनो जालायथारबाय ओमफ्राय बासु सिखिरि SOS दे होनदों ओमफ्राय মাজনী फेमिलि ब्लग মই ভাত বনাই খাই আছিলো আচ্ছা অ'কে একো নহয় কি খালা কি চব্জি খালা ओमफ्राय মাজনী আমাৰ হায়েন আদাৰ লগত ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা ভিডিঅ' চাই পেলাই কমেণ্ট দি থ'বা তোমাক বেক কৰিব আমাৰ হায়েন আদায়ে ओमफ्राय जोंहा हायेन आदाया दाखालि सासे सिख्लानो 40 गिफ्ट होखांबाय आरो बे चेनेलजों थांना गिफ्ट बिबारि आं होआसै आं जा मिनिनो ओंखारबायलै आच्छा मा होनदों आदा दाखालि सासे सिख्लानो 40 गिफ्ट होखाबाय आरो बे चेनेलजों थांना गिफ्ट बिबारि आं होआसै आं जा मिनिनो ओंखारबाय बिदिबो थायो आरोना आदा औ ओमफ्राय बासु सिखिरिया हायेन आदाखौ जइन कर' মই ৰিটাৰ্ণ দিম আমাৰ বাসু চিখিৰিয়ে কৈছে হায়েন আদাৰ লগত জইন হ'বলৈ দিছে বেক কৰিব নিশ্চয় পাক্কা আপোনালোকে চিন্তা নকৰিব আমাৰ হায়েন আদাৰ লগত 15 আইডি আছে বহা 15 আইডি দं আমাৰ হায়েন ব্ৰৰ লগত হায়েন আদাৰ লগত 15 আইডি আছে যোনে ফ্ৰেণ্ড হ'ব গিফ্ট পাব ओमफ्राय মাজনী কি কৈছে মোৰ নেট প্ৰব্লেম আপোনালোকে ফ্ৰেণ্ড হৈ লওক মই বেক দিম পাক্কা ओमफ्राय हायेन आदा 15 आइडिसआव 40 होदो आं आच्छा आदा बिदि आरोना आशीर्बाद मोनगोन दे आदा नोङो दे ओमफ्राय जोंहा सुषमा बिस्टि ब्लु होलाय सानसुमा अके होगासिनो दे सानसुमायाबा सोर जालायखो ओमफ्राय आमार माजो टेनजिं लेमि अफिसियेल আহিপাইছে हाय बिबारिबा नमस्कार टेनजिं लेमि अफिसियेल नमस्कार কি খবৰ ভাই ভালনে आरो हायेन आदा बे चेनेलजों गिफ्ट बिदोंमोन एक्सचेन्ज खालामनो होनना आंखौसो नों खालामग्रो बुंबाय हाहाहा दे जेबो नङा आदा जाग्रो माने आंजोंबा इसोरो जाग्रोआखै दाखालि आंसो जाग्रोदों ओमफ्राय बेक हरो आरोना 24 घन्टानि उनाव बेक हरो हरनायालाय ओमफ्राय हायेन आदा आं बेसे मानसिनो गिफ्ट होबाय फ्रियावनो आच्छा दे आदा गोसोआव थागोन ना जाया नोंनो गिफ्ट होदों लोगो मोनबाथ' रावबो नोंखौ रायदावालासिनो थानाय नङा दे ओमफ्राय जोंहा हायेन आदाया मोनबाखौ हिसाब गैया दे आदा दे होनांगौ मदद खालामनाया गाज्रि नङा दे मालायाथ' बिदि खालामफेराखै दासिमबो खालामदों एसे एनै होमबाबो इमान बुरजा बिदि हराखैमोन आरोना ओमफ्राय सानसुमा बिस्टि बा नोंबोथ' आं बेजों हरखागोन मिन्थिलाय मा होनखोथाय सनाराम बिस्टि ब्लक 10K नोङो बे आरोना आदानोसो आदा हायेनसो हरनो नागिरखो ना आंनोसो हरनो नागिरखो दे सानसुमायालाय सनाराम आरोना नोङो
अके दासो मिथिबाय आं। ओमफ्राय हायेन आदाया मा होनखो हायेन आदा आरो हायेन भिडिअस सासेयानो खा सिनाया। दे। ओमफ्राय SON थेंक इउ आदा SON आदा थंकेसर अन थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा सानसुमाया मा होनखो नोंनो एजोंबो हखादों माथो मिथिना ला होनदों आरोना। दे हरदोंबा हरदों जोंहा SOS जोंहा सनारामजोंबो लोगो गैयाबा लोगो जा बेनावबो आइडि दङ सानैजों एक्सचेन्ज खालामलायनो हागोन। थाब बयबो 1K जाथोंसै जोंहा फिसा इउटुब फेमिलिफोरा बयबो जौगाथोंसै। ओमफ्राय हायेन आदा सनाराम ब्र हरबायबा जेबो नङा ब्र होनदों आरो जोंहा हायेन आदाया। कामेन्टआनो गैया माथो 6था मानसि दङ मा जाखो जोंनि रायलायनायखौसो खोनासंबाय थाबाय। सोरबा CIDफोर दंबा ओंखारबो दे जेबो नङा। ओमफ्राय जोंहा बाबु सिखिरि फिसाफोरखौल' सापर्ट खालाम। एसे फिसाफोर जौगानो हाथारफोरखौ खालामबानो जाबाय आरो। गिदिरफ्राथ' बारा फिसौखौथ' नायफिनखाया नालाय। ओंखायनो फिसाफोरखौसो एसे नायफिननांगौ आरोना मदद होनांगौ आरो। ओमफ्राय गेदेरफ्रा नायफिना गेदेरफ्रा नायफिना। आङो मा जादों फार्स्ट चेनेल खुलिनायाव दै ओमफ्राय बै जोङो गिदिर इउटुबारफोरखौ साब खालामनानै दोनोना ओमफ्राय कमेन्टफ्राव ओमफ्राय फेसबुक फल' खालामनायफ्राव माने डाइरेक्ट मेसेज हरनानै आं ट्राइ खालामो आरोना आंखौबो सापर्ट खालाम होननानै। मेसेजखौ नायो मुंबो नोंनो रिप्लाइबो हरा जेबो हरा नोंखौ सापर्टबो खालामा जेबो खालामा गिदिर इउटुबारफ्रा आरोना। मालाय बिसोरो दुगा जाबाय आरो बिरादनो खिन्थु पाब्लिकफ्रासो बिसोरखौ गिदिर खालामदोंना जोंसो खालामदों ओमफ्राय दा जों माने बिसोरनिफ्राय माने मदद बिबा मदद होआ आरो गिदिरफ्रा। ओमफ्राय जोंहा बासु सिखिरिया मा होनदों मनेटाइज जानायफ्रानो नायफिना खायसेया। बिदिबो थायो सोरबा। ओमफ्राय रिटार्नबो मोना बिसोरनिफ्राय। बेबो नंगौ नंनायालाय। माने बिदि सानो आरो है जोंहालाय जाखांबाय बिसोर खालामबा खालामगोन खालामाबा थागोन माथो बिदि सानो आरो माने गावनिखौल' सानग्रा बांसिन दङ खायफा आरो। ओमफ्राय जोंहा बाबु दुलुरानिया मा होनखो बिनिखायनो गेदेरफोरजों लोगो जानो नाङा। आंबो जायाखै गिदिरफोरजों आं लोगो जायाखै आङो बै गिदिरफोरखौ दाना रागासो जोंनो ओंखारदों आनसो खालामबाय आं सोरखौबा एकदम गिदिरफोरखौ आरो जेनेबा बे पपुलारफोरखौ आरो। ओमफ्राय जोंहा सानसुमाया मा होनखो आदा हायेन सापर्ट होनदों आरोना। ओमफ्राय मनेटाइज जानाय उनाव गारखायो। गारो बिदिनो। ओमफ्राय थेंक इउ होनदों जोंहा सनारामखौ दुलुरानिया हायेन आदाया। जोंहा थंकेसर आदाया थांबाय नामा माथो सिरि जाखो रायलायलाबो। ओमफ्राय दुलुरानिया मा होनखो आंथ' फिसा इउटुबारफोरा दावगानायखौसो हास्थायो। गिदिरफ्राथ' आरो जेरैबोबाबो नाम मुंदांखाखा नालाय ओरैनोबाबो जौगाखागोन बै फिसाफोरखौ माने मदद खालामनो हायोब्ला मोजां आरो मदद खालामब्ला आरो जायहा मदद खालामो बेहाबो माने सानसे समाव अनसायजानायखौ मोनफिनगोन नालाय जेबो नङा आसिरबाद गोनांसो मदद खालामग्रा मानसिया। ओमफ्राय जोंहा SOSआ नेक्स्ट LB आइडि लालायनोसै सनाराम दे होनदों आरो। नेक्स्ट LBआव माने आइडिखौ लालायनोसै होनदों सनाराम जोंहा SOSआ। ओमफ्राय दुलुरानि
सिथाबना दं औ दे आदा जेबो नङा थानांगोन ना जेबो नङा मोजांसो सनाराम थांबाय नामा हायो ना दा ए भइस अन होनदों आरोना दासो दहायनिफ्रायनो अन दंना मा जाखो ना हहायबा थांना फैखो ओमफ्राय अन होनफैखो ए भइसआलाय थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस आगै ओमफ्राय दुलुरानि अके होनदों आरोना नोंखागौ ना आदा ओमफ्राय हायो ना दा मा जाहैखो अन होनदों आरोना थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय दे गासैखौबो आरो हाजासे आंखौ मदद होनायनि थाखाय थेंक इउ स' माच एस अ एस आबो दं आरोना ए भइस अन ओमफ्राय हायेन भिडिअस बेसोमोन आंनि चेनेला बेजोंबो आं लोगो दंमोन आदा दंखायो नोंनि मोननै चेनेलावबो दङ आंना ए भइस अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय मजि बुन्दा आदा हायेन भिडिअ रानिं सनाराम खोमा बियो ओमफ्राय हायेन भिडिअस आं बेजोंबो फैजेनदो औ ओमफ्राय ए भइसआ अन होनदों आरोना मावजि बुन्दा जानांगौमोन बियो मजिसो जाबाय होनदों आरोना ओमफ्राय ए भइस अन थेंक इउ दे ए भइस अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय हायेन आदा दा बेजोंसो दैलि अन थायो आं दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा मावजि बुन्दाया सनाराम बिस्टि ब्लग सिनायखादों दे सनाराम ओमफ्राय ए भइस थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस अन थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय हायेन आदा जाखो मावजि बुन्दा लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ए भइस अन सोरबाफोर उसुबिदा जाबायबाना थानो हायाबा थांजासिगोन जेबो नङा उसुबिदा गैला जोंहा SOS आ थांनो होन्दोंमोन ना दहायनो गुड नाइट होन्दोंमोन ना थाङोबा थांजासिगोन आदा जेबो नङा थायोबा था जेबो नङा मा होनो नोंना जे माबा प्रब्लेम जादोंबा जेबो नङा थांबाबो होमबाबो बाय होनलां आरो थांदोंबा हायो आदा बुंलाय नङा आगै सना हायो आदा बुंलाय नङा आगै सना मा होनखोथाय आदा बुजियासां हायो आदाया मा होनखो बुंलाय नङा बुंलायनाङा आगै सना आच्छा अके आदा आं माबा मालाबा फरायनायाबो माबा जालायलाङो बुंलायनाङा आच्छा अके बुंलायनाङा आगै सना आच्छा थेंक इउ आदा आंखौ सना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच सनारामा फैफिनगोन नामाथाय बेखौसो एसे माबादोंमोन आङो नेदोंमोन
सुनिराम बिस्टि लाइक डान सनाराम बिस्टि अके सनाराम थेंक इउ ओमफ्राय हायेन आदा औ आं सना लिंखाबायथ' दे जेबो नङा मोजां मोनो आङो सना होनबाथ' ओमफ्राय सनाराम मा खालामबाय दं दानो दोनो नामा दे थाबाय थायोबालाय थाबाय था आरो जेबो नङा थांसैबा थांसै होनबानो जाबाय आदा हायेनजों रायज्लायनो माबायाखै खोमा अहायाखै खोमा माबाया सनारामा दानो दोन नामा जालायदों SOS आ होनदों अके जोंहा SOS आ सनारामजों गाबोनसो आइडि हरलायनोसै होनदों दै माबा मोनसे होनहरदो बेखौ जोंहा SOS खौ सुनिराम बिस्टि दा आदा हायेननो सापर्ट होदों आं आच्छा दे हरबाय था होमबा ओमफ्राय थेंक इउ सनाराम ब्र होनदों जोंहा आदा हायेना मोनबेसे हरखो खिथाहरलाय आदा हायेननो सनाराम सुनिरामजों फैबाय मजिजों फैबाय ओमफ्राय मा फैदोंमोनथाय सानसुमाजों मोनथाम जाबाय दे मोनथाम नुबाय आङो ओमफ्राय सासेया औ हाय SOSDTN होनदों थांसैनो बेहा गाबोन LB आव एक्सचेन्ज खालामसैनो LB खौ गाबोन आंनि LB आव फैबानो जाबाय आइडि एक्सचेन्ज खालामनो सनाराम ओमफ्राय SOS ओमफ्राय SOS थेंक इउ आदा नोंथांनिसिम बिराद गोबाव आंजों थाफाबाय थानायनि थाखाय आंनि LB आव नोंथाङाबो LB होबा आंबो थांगोन दे न' टेनसन दाख्लाम सुनिराम बिस्टि माखासे से दंखायो आच्छा माखासे दंखायो आरोना दे ओमफ्राय जोंहा बिक्रम अफिसियेल ब्लग सोर जाखो आंखौ सोंबाय नामा आंखौ सिनाया नोङो बिबार बारिखौ ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लग लाइक दान फाग्लिनो दे मा होनो आंखौ बयबो जाजा होनो सानैसोल' आंखौ एसे मोजां रावफोरजों बाहायदों दै ओमफ्राय माखासेयाथ' गाज्रि फाज्रि नाम गोजा दोनजोब्बाय आंखौ ओमफ्राय जोंहा दे लाइक होदों बिक्रम थेंक इउ ओमफ्राय भइस बिक्रम साल्थेखौ लिंहरदोंमोन आं नोंनि LB आव आच्छा बिक्रमाथ' आंनाव सानथाम ना सानब्रै जाबाय फैयैया LB आव ओमफ्राय गावनियावबा आङो थांनानै हैबाय थानांगौ ओमफ्राय भइस थेंक इउ लिंहरनानै लाबोनायनि थाखाय फसाना मिसा सोर मिथिबावनो दा बिक्रमासो खिथाबा मिथिसिगोन आं ओमफ्राय बिक्रम साल्थे हाजोआवसो दे ओमफ्राय बिक्रम अफिसियेला मा होनखो बिबारि नों मबाइल सिङाव थायो नामा मबाइल सिङाव बोरै थागोन दे आङो मबाइल सिङावथ' थाया आङो मा खोथाजों होनखो आं बेखौ मिथिला एसे डाइरेक्ट होनब्ला मोजां जागोन दे ओमफ्राय भइस आंल'सो मोजां बुङो नोंखौ हाजोआव रावबो मोजां बुङा दं दे आदा हायेन दङ मोजां होनग्रा आंखौ अननायजों राव होनग्रा ओमफ्राय जोंहा बिक्रम अफिसियेल ब्लग भइस साल्थे बान्दर बिबारिखौ लादो आइसोर लादो होननाया खोथायानो जोबा नामा नोंनो लानो हाया होमबालाय लायोबालाय मालायखौलाय मानो लानो होदोंना ओमफ्राय जोंहा भइसआ मा होनखो बिक्रम खोन्थाना होदो मा खोन्थानो दे थांबाय नामा जोंहा बाबु राजाया आदाया थांबाय नामा थांबायबा बाय होनलां खेबसे आदा ओमफ्राय जोंहा भइसआ थोस नोंनिखासो आंजों हाबा जाखांबाय बिक्रम साल्थे इस ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो जुनु र' बिक्रम बिबारि नोंखौ मबाइलावसो नुयो आच्छा औ मबाइलावसो नुयोथ' आरोना ओमफ्राय जुनु नार्जारि आगै फैदों जोंहा सनारामा आंनो गिफ्ट हरदों बिबारि अके दे हरदोंबालाय जेबो नङा ओमफ्राय जोंहा जुनु नार्जारि अन होनदों दे मिन्थिबाय आङो दे ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लग भइस साल्थे लागाव होनदों ओमफ्राय लाइक दान दे होनदों जोंहा माबाया जुनु नार्जारिया अके जुनु नार्जारि लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिक्रम अफिसियेला मा होनखो जुनु फै आंनि मोखां गेजेराव नायना जोदला फैदो
जोदला जानो लुबैयो आरोना मोखाङाव। ओमफ्राय ए बयस रि रियेलि बख्रा सालथे आंजो हाबा जाखानायसो बिक्रम सालथे। ओमफ्राय जुनु नार्जारि 15 गिफ्ट जाबाय टटेलि बिबारि अके जुनु नार्जारि आदा थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा बिक्रम अफिसियेल ब्लगा मा होनखो बिबारि नों ए बयस सालथे दो बिया जानायसो होमबा जानो। ओमफ्राय मौसुमि बि फैदों जोंहा बिबारि खुलुमबाय होनदों मौसुमि नमस्ते नमस्कार मा खबर मोजां ना? ओमफ्राय जोंहा जुनु नार्जारिया 668 to 680 जाबाय SOS2 गिफ्ट होदो अके जुनु नार्जारि आदा। ओमफ्राय जोंहा ए बयसआ औ लाजिना खोन्थानाय नंखाया बे बख्रा सालथे हाजोआ इसोर। मौसुमि बि लाइक दान थेंक इउ मौसुमि आंनि एलबिआव फैनानै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय रेनु बिस्टि 40 लाइक दान थेंक इउ रेनु बिस्टि आदा जोंहा लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लग मौसुमि बिबारिखौ ए बयस सालथेनो खालामना होदो दे। खालामना होलायलायनायनि दरखारानो गैया दे बिक्रम अफिसियेल ब्लग मा होनखो ए बयस सालथेजों गोथार जुलिनि जै। जखरसो। ओमफ्राय जोंहा निबु दैमारि बाय सिस्टार आइ एम SOS दान अके ब्र अके। ओमफ्राय जुनु नार्जारि 3 आवार्स जाबाय दे औ जाबायबालाय जाबायसै दोननांसिगोन आरो आदा। ओमफ्राय मौसुमि गोमसारनिसो बिक्रमा होनला बायदों गोमसारनिसो बिक्रम मा होनला बायदों ना मौसुमि होनदो आरो। रेनु बिस्टि सनाराम बिस्टि ब्लग 10K जोंबो लोगो जादो अन्ना एड रिटार्न होगोन दे एक्सट्रा आइडिजों। नै लोगोफोर जोंहा सनाराम बिस्टि ब्लग 10K जों लोगो जानो होदों गिफ्ट होगोननो एक्सट्रा जायानो लोगो जागोन आरो सनाराम बिस्टिजों ब्लग 10K जों। ओमफ्राय बिक्रमा मा होनखो ए बय सालथे आंना 3ल' दं बिक्रमाबा आंनो हराना बिक्रमाबा। ओमफ्राय बड' लुदुरगे होननो फैलायबाय आरोना बियो बड' कार्टुन लुदुरगे होनफैलायबाय नै मा जाखो गांजेमा खुसिया ना गोरान मा खबर मोजां ना? ओमफ्राय ए बयस आंनि नङा मौसुमि आं लिरफ्लांदोंसो कमेन्टखौ दे नोंहाथ' लिरफ्लांखायो खाना बोराय। ओमफ्राय मौसुमि बि खिथु फैलायबाय दा बड' कार्टुनाबो बे हिन्जावफोरनि खिथुखा मौसुमि। ओमफ्राय बिक्रमा मा होनखो ए बयस सालथेजों गोथार जुलि जै ए बयस आरो बिबारिनि जैनो आइसोर। ओमफ्राय हायेन आदा अके होनदों आरोना थेंक इउ आदा हायेन अके ओमफ्राय ए बयस आं लिरफ्लांदोंसो कमेन्टसखौ मौसुमि होनदों। ओमफ्राय बिक्रमा मा होनखो ए बयस सालथे होनना मिनिदों। ओमफ्राय जोंहा ए बयसआ थै आंनि नङा बख्रा सालथे आं लिरफ्लांदोंसो होनो। आखाइखौ खाथेना लाना लिरफ्लांदोंबालाय। ओमफ्राय जोंहा बड' बिक्रमा मा होनदों मौसुमि प्लास बड' कार्टुन औ येस दासो जादों बिक्रम आंजों मानो लोगो होआ नोंलाय मौसुमि बे माबाखौ लादो समायफ्लेथारगोन। ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनलायखो ए बयस सालथे प्लास बिबारि जिउ गोलाव जाथों माथो होनबावनो जिउआथ' गोलाव जाथों दे आशीर्बाद होदोंबालाय मोजां दे। जाय थांदों बाय होनहरबानो जाबाय दे जाय थांदों बाय होनलां। ओमफ्राय बिक्रम अफिसियेल आंहा सिंगेल लाइफ इस सिंगेल लाइफ नामा सिंगेल लाइफ बेस्ट। ओमफ्राय ए बयस होस बख्रा सालथे आंनि नङालै होनदों आरोना बिदिसो जानांगौ दांखाव। मौसुमि मा जाखो थांबाय ना मा जाखो
खावब्लि नुजाबाय खावब्लि थांलायबायलाय। ओमफ्राय सनारामा मा खालामगासिनो दं ना थांखो ना फैफिनो? खेबसे फोरमायहरदो आंनो। ओमफ्राय बिक्रम मा ओंख्रि जाबोखो? ओमफ्राय ए बयस मा ओंख्रि जाखो? अ आदा हायेन अन होनदों आरोना थेंक इउ आदा हायेन अन थाबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय सनारामा माबा खालामगासिनो नामा नोंजों आदा हायेन? खिथाहरलाय एसे। ओमफ्राय हायेन सार होनदों हायेन सार खुलुमबाय होनदों जोंहा बिक्रम अफिसियेला। ओमफ्राय बड' कार्टुन मौसुमि दाम्फे खिनाय जादों बेखायनो खारथिंगासिनो। ए नोंहाबो खारथिं लायदो आरो नोंबोथ' खारथिं लांखागोन खारथिंनानैसो दासो फैदों आंनियाव ना। ओमफ्राय गदाय लाग्रानि जात होनदों जोंहा गदाय लाग्रानि जात हेल' होनदों सोर जाखो बेबा गदाय लाग्रायाबा। ओमफ्राय ए नार्जारि होनदों नार्जारि आलु बेदरसोमोन बिबारे दे गोथावानो रुनाय ना संनाय। ओमफ्राय बिक्रमा ए बय सालथे नोंखौ आं सेलै आंखौ सेयोलै नोंखौ दुखु मोना। ओमफ्राय हायेन आदाया बिक्रम ब्र होनदों ओमफ्राय बिक्रमा ए बय सालथे होनना मिनिदों। ओमफ्राय ए बयस आंनि नङालै सालथे होनदों ओमफ्राय बिक्रमा हायेन सार मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय गदाय लाग्रा जादा बावलायबाय नों बावसिया कामेन्ट चेक। आच्छा अके अके। अके आदा अके। ओमफ्राय बिक्रमा ए बय सालथे नोंनि ब्र ए बय सालथे नोंनि ब्र होनदों। लिरफ्लांखोसो ना माखोसोथाय जोंहा बिक्रमाबा। ओमफ्राय गदाय लाग्रा जादा मानखो सनाराम बिस्टि ब्लग अके। मा मा नाम लानानै फैयो जखरसे। ओमफ्राय जोंहा बयसआ मा होनदों बिक्रम सालथे 2 मिनिट्स बिदि भाइनाव थांना फैफिनगोन। दे थांलायलायनानै हो जेबो नङा थांलायलायनांगौ। बयसआ बिबारे फैफिनगोन नों एलबिखौ दोनथ'नो नाङा फैफिनगोन जों। नोंसोरबा बेसे गोबावजों फैयो थाब फैफिनबाथ' मोजां। ओमफ्राय जोंहा अके स्टार्ट होनदों ओमफ्राय बिक्रमा ए बयस सालथे अके होनदोंबा सानै सानै थांथारनोसै आरोना। ओमफ्राय र' होनदों बिक्रमा र' होननानै रबनाङा रबाबानो जाबाय आरो आदा हायेननि ओंख्रिखौ खोनासंनानै थांदो। ओमफ्राय आदा हायेना दालि आलु भिन्दि भाजि आरो आलु बाथोनसो होनदों ओमफ्राय बिक्रमा दसे होनदों आरोना। बारा गोबाव आं नेबाय थाया। थांजोबस्राबाय गासिबो आदा हायेन दोनथ'नोसै नामा? ओमफ्राय बिक्रमा फैफिनगोन ना मागोनथाय नोंजों रायज्लायनो? ओमफ्राय होनदों जोंहा आदा हायेना सनारामा जोंहा दाबो आइडि हरगासिनो नामा आदा हायेन नोंनो खिथाहरलाय आंनो। आदा हायेन नों थांसैमोन नामा? खिथाहरलाय थांसैमोन नामा नोङो? ना सनारामखौ नेगौमोन? ओमफ्राय आं चेक खालामना आं
दाहाय ना मानखो आं चेक खालाम आगै सना जेसे हरो हरदो। आच्छा अके आदा दे। ओमफाय आं थाङा गाबोनसो 5 AM आव इउटुबखौ दोनथ'गोन। आच्छा। ओमफाय जोंहा मावजि बुन्दि हेलौ होनदों। दहायना बुन्दामोन नामा दा बुन्दि फैदोंना? 43 लाइक थेंक इउ मावजि बुन्दि। सनाराम नामा ना सोर जाखो? मावजि बुन्दि मिनिदों आरोना। बेसे हरखो आदा हायेननोलाय जाबाय नामा हरनाया माबा सनाराम? नामखौबो माबा बुन्दा बुन्दि लासोबाय। आदा हायेना एमान बुरजा आइडि मानो खुलिदों? हाहाहा होनदों आरोना आदा हायेना। फेमिलि लानानै थायो नामा आदा हायेन नोङो ना हारसिं थायो? आंहा 6 था मबाइल दं। गंसे लेपटप आगै। आच्छा अके आदा दे। थानांगौ दे। थाब्ला मोजाङानो। ओमफाय मानो इमान मबाइल लादों आदा नोङो खिथालाय आंनो? ओमफाय मावजि बुन्दि हायेन नायदो सार नायदो होनदों जोंहा सनारामा। ओमफाय जोंहा हायेन आदाया माब्लाबा फेमिलि लाबोयो मालाबा हारसिं थायो फेमिलि लानानै था आदा। फेमिलि लानानै थाबा मोजां ना गावनि थाखायबो रेहायबो मोनो संनाय खावनाय जानाय गस्ला गस्लि सुनायफोराव। ओमफाय दा फेमिलि दंथ'यो दा फेमिलि दंथ'यो अके। आदा हायेन नोंस्रानि फेमिलिखौ आंनो वाट्सएपआव फट' हरनानै दोन दे। आं नायनानै दोननि देनां नुबाथाय रावबोनो बहाबाफोर लोगो मोनबाय बायगो खोमा। ओमफाय हारसिंबाबो संग्रा खुरग्रा थायो गस्ला गस्लिखौथ' गावनो सुनानै लानांगौ ना सुनानै होग्रा थायो? ओमफाय लोगो मोना गुवाहाटियावनो थांनो रोङा। हायेन आदा नों गुवाहाटियाव थांनो रोङा ना मा जाखो? हाब मानो रोङा जानांगौ जाखो एफा गिदिर साख्रि मावग्रायालाय? सनारा मा जाखो दाबो आइदि हरगासिनो नामा? मबाइल जि गरम जाबाय आदा हायेन आंना दोनथ'नोसै नामा? इथिंजाय चार्जबो होगासिनो आङो ओमफ्राय एलबिबो होगासिनो जि गरम जाबाय मबाइला बेरगारगारगोनहाय बाराबा बायनो हाया मानो हाया। ओमफाय आंलाय अल इन्डिया हायो फेमिलिखौसो बुंदों आच्छा बेबो मोनसे। ओमफाय पाठसालायावबो हारसिं रोङा हारसिं रोङा नामा? आंबो बिदि हारसिं थांलाय फैलाय बेरायनाय मानायथ' रोङा रोंनाया। लोगो थादेरनांगौ आरो।
माने हारसिं थांफेरा माफेरा नालाय गिनाय नाङो आरो। ओमफ्राय दालाय डिउटियाव दंना न'आव रुमाव दं आदा हायाङो? औ डिउटि आदसा डिउटियाव दं आरोना। दे मोजां थाबानो जाबाय आदा हायेन। सासेया सोर दंथाय सिरि दंगासिनो माथो। थांबाय सासेल'सै आदा हायेन नोंल'सै ना सोरथाय? दे आदा हायेन बायहरनोदो दोननोसै ना मबाइल गरम जाथारबाय। ओमफ्राय सनारामा फैफिनो ना माफिनो? ना सनारामखौनो नेनो सिसिटिभि दं आदसा आदसा सिसिटिभि दं आरोना अ ओमफ्राय नों उन्दुसिगोनबो नामा? आङो दानो उन्दुआ उन्दुनाया आदा हायेन मा होनो सोरबाफोर एलबिफोर होदों खोमा ना आंनाव फैनायफोरनावबो एसे थांनानै हैनि बिदि सानदों आरोना आङो। बयनावबो थांना होनांगौ आंनावबो फैयो नालाय नङाबा सोर फैलायनो ना? उन्दुनायाथ' आं थाब उन्दुआ एसे लेटै उन्दुयो आङो। ना मा बुङो आदा हायेन? मा जाखो आदा हायेनालाय? आं होननायखौ खोनादोंना आदा हायेना मा होनदोंमोन? दे होनहरलाय। आदा हायेन दंबा दोननोसै ना? आंनावथ' जिर' देखायबाय र' रावबो गैयिसो देखायबाय दोननोसै ना होमबा गुड नाइट गासैखौबो।